बायलै गोबावजों दिनै लाइभ फैबावबाय दे लेट्स स्टार्ट with somebody's comment सोरनिबा कमेन्टजों स्टार्ट खालामनोसै दे ओमफ्राय जायफोरा मेनलि दिनैनि आंनि लाइभ फैनायनि टपिकआ बेनो आंनि भिउवार्सफोरखौ आङो खावलायनो सानदों जोंनि फंबाय नबजित नार्जारिखौ सापर्ट खालामनो थाखाय भट हरनो थाखायहाय बेनिफ्राय बेजों लोगोसे माखासे खोथाफोरखौबो सावरायबावगोन दसे आं 1 आवर बायदि होगोन सानदों सोगोम ब्रह्म हाय आदा हेल' फंबाय माब्रै दं सोगोम भट हरनो रेडि जादो दा 9 o'clock निफ्राय जागोन होनदोंना फ्रायथ' दा गोसारजोबखाबाय माबायदि भट होनांगौ बेखौहाय नोंथांमोना मिथिखासिगौ स' दा रेडि जादों आरो बावनाङा मोजां आदा दे सोगोम ब्रह्म दे येस आङो दा माने बाहेरानि कन्टेन्ट लाबोनो हायाखै दे लोगोफोर माने बोथोराबोथ' इदिनोसै नै बांद्राय मोजां नङा बेनिखायनो रेडि जानानै दं आदा भेरि गुड बिक्रम केरकेटारि भेरि गुड बरिया थुहांल' जानानै थाखादो बिपुल बसुमतारी हेल' आदा हाय बिपुल माब्रै दं क्लिन्टन हेल' सार हाय क्लिन्टन रेडि जाखादो बयबो भट होनो थाखाय वी हैव टू सापर्ट खालामनांगौना बिक्रम क्रिकेटारि खबरा बोरै आदा खबरा मोजांखौनो होननांसिगोन बर्थमान क्लिन्टन कारसिङावसो दं नामा सार औ कारसिङाव माने कारसिङाव थानांदों माने आं न'आव गैया लामायाव दङ माने जोंनि न'थारावहाय नेटवर्क नाङा नालाय न'नि एसे गोजानावहाय 1 किल'मिटार बायदि फैनानै नेट टावार खाथियावसो फैनानै रायलायनांगौ गोनां जादों आरो आं सिनायदों दा होमब्लाबो ने क्लियार जादोंना जायाखै सोरबा सासे खोन्थाहरदे अननानै ओमफ्राय एनबि प्रडाक्सन हेल' ब्र' मादै खबरा मोजां एनबि प्रडाक्सन नोंनिलाय माब्रै दैमालु बसुमतारी रेडि जाखाबाय आंबो ब्र' भेरि गुड दैमालु बसुमतारी रेडि जादो बयबो मोजाङैनो आदा बिपुल औ दे मोजाङैनो था क्लिन्टन सिनायदों अके दे थेंक इउ खोथाहरनायनि थाखाय रेडि आंबो साल्थे जसेफ नार्जारि दे साल्थे दे नाम्बारखौ चेक खालामनान नेगासिनो 9 PM खौ अके गुड बिक्रम मोजां दा खयथा जाखो 8था जाहां जाबाय मथा मथि आफ्टर 1 आवर 1 घन्टासोनि उनावनो जाखासिगोन जास्ट माने सोरबाफोर माने रेडि जानानै फ्राय मिथिजोबखाबाय आजिखालिथ' मबाइल जुगना बयबो मिथिजोबखाबाय अब्लाबो आं जास्ट ओरैनो रिमाइन्डार बायदि ओमफ्राय गोबावसैमोन लाइभआव फैयैया ओंखायनो नोंथांमोनजों ओरैनो सावरायनो होननानै आङो दसे लाइभआव फैनाय जाबाय आरो बिक्रम नाम्बारखौ अके बिपुल बसुमतारी देनेशु नुलायबाय नोंखौ आदा दे बिपुल दे नोंसोरखौबो लोगो हमनानै नायजोबगोनलै बयखौबो एन्टारटेनमेन्ट मी रेडि जय बर' हारिनि भेरि गुड जय बर' हारिनि एन्टारटेनमेन्ट अलसो रेडि मुस्कान नार्जारि माबायदि भट थुनांगौ फंबाय भट थुनांगौआथ' आं बुंनांगौब्ला जास्ट मिस कलल' हरनांगौ मोनसे नाम्बार दं नाम्बारखौ आङो माबायाव होनानै होदों आंनि पस्टआवहाय इउटुबनि पस्टआव दङ नाम्बारखौ आंबो गोसोआव लायाखै दे दाबो आंनिबो डायल'गहाय रेडिखा नाम्बारा सिम्पोल नार्जारि गुड अके थेंक इउ सिम्पोल नार्जारि मा खालादो जाखो
बुजियाखिसै सिम्पोल नार्जारि नोंनिखौ आनुप नार्जारि फन बुबानो जागोन नामा आदा? औ औ जानांगौ फन बुब्लानो जागोन। फन बुब्लानो जानांगौ। मिस कलल' जागोन अट'मेटिक काट जाखागोन नामा कला? जै बर' हारिनि येस जै बर' हारिनि बिक्रम केरकेट्रि वान लाभ फ्रम सिमेन्ट सापरि डिस्ट्रिक्ट धेमाजि अके बिक्रम सिमेन्ट सापरिनिसो ने नोङो? दे माब्लाबा बेरायहैयोब्ला लोगो हमगोनलै बयखौबो। थेंकिउलै लाबरनायनि थाखाय बिक्रम। हेल' साल्थे आंबो लागावनोसै औ दे रेडि जादो साल्थे लसेब। बिक्रम बिक्रम केरकेटारि ओरै माबोरै बोथोरा अखाफोरा माबायदि जादों बानाफोर जादों नामा बेफोरखौ एसे खोन्थाहरदो गोसो जायोब्ला। समजित बसुमतारी हेल' ब्र' हाय ब्र' समजित। फनखौ हमनांगौ नामा? फनखौ हमनांगौ माने आदब नार्जारि फनखौथ' हमनाङा फनखौ नोंसो नोंनि मबाइलनिफ्राय बुनांगौ जाहैबाय। बिक्रम केसरि अखा हादो आदा दैबाना जाबाय अ दे माथो खालामनो हाबावनो देग्लाय जेरावबो अखायानो बारा जाहैबाय गासैबो उसुबिदा अखानि थाखायनो। खामानि दामानि बारा मावनो हाया जालाबाय। बहा दं आदा दालाय बिफुल आं लामायाव दङ जों गामिनि लामायाव दं आङो कार सिङावहाय दङ। माने नेटवर्कआ न'आवहाय मोजां नेटवर्क नाङा नालाय ओमफ्राय बिदिनो भिडिअ आपल'ड खालामनोब्लाबो ओमफ्राय फैयो आङो ओमफ्राय दिनैबो लाइभखौहाय नैबेयावनो नेटवर्क नांग्रा जायगायाव थानानै होबाय आङो लाइभआव। सोमला नार्जारि नेगासिनो आंबो आदा गुड भेरि गुड सोमला नार्जारि दे। मय दङ सार वाइजि लवान गेमिं मय दङ सार आं गामियावनो जोंनि गामियावनो दङ ओमफ्राय आं लामायाव दं आरो कार सिङाव थानानै आङो लाइभ होदों। जारौ बर' हाय आदा हेल' जारौ बिक्रम केरकेटारि आदाया मा मावो? बिक्रम केरकेटारि आङो मोनसे एनजिअ मावोमोन ओमफ्राय आं रिसेन्टलि जब माखासे उसुबिदानि थाखाय नागारथ'नानै दङ ओमफ्राय गुबुन जब हमथ'वाखै। बिपुल बसुमतारी आदा अके शिबा तिर्कि हेलौ हाय शिबा एन्टारटेनमेन्ट आदा खनसे हायोबा बि बयसखौबो खनसे सापर्ट खालामनो होलाय प्लिज। आदा खनसे हायोबा बि बयसखौबो खनसे सापर्ट खालामनो होलाय प्लिज। बि बयसखौ सापर्ट खालामनो हो माने आं लोगो हमनांगोन ना आं लोगो हमनानै सापर्ट होनो माने आं पइन्टखौ बारा हमनो हायाखै माने बि बयसआथ' अलरेडि माने जोबोद गोजौआवखासै बि बयसआथ'। जारौ बर' जाखांबाय नामा आदा? जाथ'वाखै आङो दा एसे गोबाव माने दहायनो ओंखारबोदों आं न'निफ्राय ओमफ्राय जाहैथ'नाय जायाखै। रकि बि गेमार हाय ब्र' हाउ आर इउ? I am fine Rocky B gamer and what about you? बिजिन्थाइ गयारि हाय आदा हेन्डसाम नुथारदों माथो दिनै अके थेंक इउ बिजिन्थाइ गयारि अके थेंक इउ। नायनाया नायदों 41 वाटसिं दिन्थिगासिनो दं आंनि स्क्रिनावहाय 40 वाटसिं खिन्थु कमेन्टआ बारा फैयाखै। बिपुल आदा बाजैया माबोरै दं आदा? नोमबाजैयाबो मोजाङैनो दङ बिपुल मोजाङैनो दङ बर्थमान एसे गगा मोननायफोरल' जादों आरो बेल' देहानि एसे उसुबिदा। आदा रिप्लाइ होथाराखै खांख्राइ अफिसियेल आदा रिप्लाइ होथाराखै
रिप्लाय होथाराखै माने आंनाव कमेन्टसा लेट हाबदों नामाथाय ना मा जाखो आंथ' आंथ' नायनायावहाय नै नायै नायै आं होगासिनो दं कमेन्टसफोरखौहाय लसेब नार्जारि ओंखाम जाबाय आं सालथे एम्फौजों खाख्लौ खुसेंग्रा भाजा बाब एफा स्पेसियेल लसेब नार्जारिनि ओंख्रिया लोबैलाय होबाय माथो माइ बि एल व्लग नाइस आदा आइ एम रेडि भेरि गुड 40 वाचिं येस 41 वाचिं जागासिनो दं बिफुला माबा हरदों नै इमसन्स हरदों इमति लाभ हरदों दे थेंक इउ बिफुल अके कामन माथो आंनावहाय माबाया नुजायाखिसैलै कमेन्टसा बोरै जाखो फैबाय दे लेट हाबदों ना मा जाखो अके दे ओमफ्राय मा ओंख्रि जालाखो लोगोफोर फंबायफोर आदामोन आदैमोन बाजै आब'मोन मा ओंख्रि जाखो सार आं ओंखाम जाथ'वाखै क्लिन्टन नोंलाय जाबाय नामा मा ओंख्रि नोङालाय जायफ्रा आंनि दहायनि बे मोनसे गुसुं भिडिअ'खौ नायाखै आङो मोनसे आपडेट भिडिअ' होदों बेखौ नायहैनो हागोन ओमफ्राय आपडेटआ बेनो भिडिअ'नि बिसय आं एसे बुंबावनि माने बाय सालथे थाथ'दो अके लसेब नार्जारि दे सालथे दे माने दाखालि बामोनगाव हाइस्कुलनि जिनाखि प्रब्लेम थिं गब्लंनानै जे अखा सेरनानै क्लास खालामनो हायि अबस्था जादोंमोन ओमफ्राय बेनि सायाव आं जे भिडिअ बानायदोंमोन दा बियो मोनसे मोजां खौरां जादों बेनो जायफ्रा नायाखै माने प्रमद बर' सारा अर्डार होबायनो खामानिखौ मावजेननो थाखाय एडभान्सआव दा बिनि थाखायनो बि सावरायग्रा सारा आखायाव लानानै माखासे मानसिफोरनो मावनोहाय बिथोन होबाय आरो गावबो बे आरो मोजां खबर बियो I think you appeared in this video. Okay. क्लिन्टन जाबाय सार सबायजों दाउजों ओमफ्राय ना मागुरमोन सार अके आजिखालि बयबो बिराद गोथाव गोथाव जासैना ओंखाम ओंख्रि माबा ओंख्रिफोरखौहाय बयबो मोजां जानो लुबैसै आंबो बिदिनोखा आंबो माने गोथाव गोथाव जानो लुबैखायो प्रबिन बसुमतारी खनबेसे थुनो हागोन नोंथां थुनो हानायाथ' खनसेल' जागोन बे अट'मेटिक सिस्टेमानो बेखौ डिटेक्ट खालामखागोनदां माने अट'मेटिक सिस्टेमानो डिटेक्ट खालामखागोन जे बे फन नाम्बारनिफ्राय अलरेडि माबाया फैखाबाय कला फैखाबाय होननानै बेयो जाखागोन खनसेल' काउन्ट जागोन माने मोनसे मबाइलनिफ्राय जानांगौ बियो बा मोनसे सिमनिफ्रायबो जानो हागौ बिफुल बसुमतारी जानो देलासुमोन आदा जानो दालिसोमोन जोंना दालिसोमोन अके दे बिफुल दे बिफुल हेलौ आदा गुवाहाटियाव न' सिफायनाया दासान्दि मा जाखो फ्रम गुजरात अके हिमाल बसुमतारी फार्स्ट एन्ड फरमस्ट आङो एसे सरि दे लोगोफोर आं थांनो हायाखै माखासे उसुबिदानि थाखाय आं सहैयाखै गुवाहाटियावहाय खिन्थु आं अब्लाबो मानसिफोरनि आपडेटफोरखौहाय आङो नायबाय थादों गुवाहाटियाव न' सिफायनाय बरबारिनि घटनाया दा
आं जिनाखि दासिम आपडेट मोनदोंना निउसावहाय जेबो गेदेर गोलावफोरनिफ्राय जेबो रेसपन्स दासिम गैथ'वा नामा सिङाव मा जादों बा सिङाव आवगायदों खामानिफ्रा बेखौ आं बुंनो रोंले खिन्थु दासिमाव जि आपडेट दं आङो माने नुवाखै गभमेन्टनिफ्राय रेसपन्सखौहाय। आदा माला 9 PM जागोन रेडि जानानै दं अके दे दे रेडि जाना था बयबो। एसेबां गिदिर बाथ्रा नङा खनसे मिस कल हरब्लानो जायोथ'। जास्ट नोंनि बे मोनसे मिस कलानो सासे जोंनि बर' हारिनि गेजेरनि सासे फंबायखौ सापर्ट खालामनाय जागोन एबा गोजौआव थिखांनाय जागोन। बेवहाय जोंहा जेबो खहाबो जाया नाथाय जोंनि हारिनि थाखाय बियो मुलाम्फा जायो। आङो जों गामिनि सालबारि होननाय गामियाव दं दे सालबारि होनो आरो आं जि जायगायाव दङ लामायावनो दङ आं। दे कमेन्टसथ' बारा फैयाखिसै ओमफ्राय माबाफोर आरोबाव बेजों लोगोसे जोंनि नबजित नार्जारि फंबायनि अनगायै दस्रा खोथाफोर सावरायनोब्ला कमेन्ट खालामदो लोगोफोर। आनुप नार्जारि दा 9 PM निफ्राय नामा दा औ येस दा 9 PM निफ्राय गाबोननि 9 AM सिम। अनसायग्रा बर' हेल' आदा हाय अनसायग्रा बर' माब्रै दं? मोजां अके दे आंबो मोजाङैनो दं अनसायग्राया फंबाया महायनिमोन रा आंनि लाइफआव फार्स्ट टाइम कमेन्ट खालामदों नामाथाय। सोमला नार्जारिया मा बुंखो जोंने जोंहानिफ्राय मोनबोरै थांगोन आदा अके गुड बरिया दे मोनसे मबाइल दं होखावना होजोबखा। माबोरै दं खबरा आदा अनजालु बसुमतारी आं मोजाङैनो दं अनजालु नोंलाय माबोरै दं? अनसायग्रा बर' नोंहालाय आंबो मोजाङै दं अनसायग्रा बर'। मोजाङैनो दंखौनो होननांसिगोन। माने दाथ' उसुबिदा जेबो जाथ'वाखै आंनि लाइफआव। आरो बिदिनो नोंथांमोननि सापर्टजों जोंनि नैबे इउटुब चेनेलाबो आस्थेयैब्लाबो माने दावखोगासिनो दङ एसेब्लाबो बेनिखायनो आंबो मोजां मोनो आरो नोंथांमोननि सापर्टखौ लानानैनो आंहाबो मिजिं दङ जे नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन माने सापर्ट माने नोंथांमोननि सापर्ट होनाय माने नोंथांमोननि नायनाय ना भिउ खालामनाय बा नायनाय बेनो बिराद गिदिर मोनसे थुलुंगानाय जायो मटिभेसन जायो जोंनि थाखाय। नोंथांमोना बेखौ मिथिखासिगौ आजिखालि आं माने बुजायनांलाया बा खोन्थानांलाया भिउसआ इम्परटेन्ट जायो। 45 आर वाचिं दे अनसायग्रा ओंखाम जाबाय नामा दा ओंखाम जाथ'वाखै अनसायग्रा आं माने लामायावसो दङ लाइभ होनो थाखाय माने नेटवर्कआ नाङा न'आवहाय नेटवर्क नाङा जोंलाय गामि गोथौनि मानसि जाहैबाय दा नेटवर्क नाङा ओमफ्राय बाहेरायाव ओंखारबोदों आं लामायावसो दङ 1 किल'मिटार बायदि गोजान न'नि। भाद्रेस्वर ब्रह्म हाय आदा मा खबरा मोजां ब्रादेस्वर फंबाय ओंखायनो आंबो लाइभआव फैबाय। ओंखाम जाबाय नामा दा अनसायग्रा जायाखै कमेन्टसफोराथ' थालाङाखै दा कमेन्टसा एसे लेट हाबदों नामाथाय ना कमेन्टसानो खम हाबदों आंनि नैबे लाइभआवहाय दिनै आं हमनो हायाखिसै दै लोगोफोर।
आदामा गामि अनजालु बसुमतारिया सोंदों आंनि गामिया बिटिनि होनो हो चिरां डिस्ट्रिक्टनि जों भुटान खाथिनिनो जायो बिटिनि होनना बुङो चिरां डिस्ट्रिक्टनि बियो खाथिनि जायगाखौहाय माबायोब्ला बे आमथेखा होननाय खाथि जायो आरो जोङो आमथेखा बागमारानि खांख्राइ अफिसियेल आदा रिप्लाइ होआखै नों सुपार स्टिकार हराखै आदा रिप्लाइ होआखै नों सुपार स्टिकार हरजायाखै सुपार स्टिकार आङो नुजायाखै सुपार साट ना र' आं नायनि दे चेक खालामनि सुपार स्टिकारथ' फैयाखै माथो र' दे र' ओरै माबायोब्ला माब्रै जागोन बेलाय ओरैथ' आं रटेट डिभाइस सुपार स्टिकारा जायाखै अके जायाखै आं बेखौ चेक खालामाखै आं माने सुपार स्टार खालामनायाबो बावखायाखै गोबावसैमोन आं माने सुपार स्टिकार अपसनखौ मोननायालाय गोबावसैमोन खिन्थु आं अन खालामाखैमोन ओमफ्राय दाबा मानो जायाखै बुंनो हायाखिसै एसे आं बेखौ नायनायावनो एसे डिसकानेक्ट जादों दे लोगोफोर एसे डिसकानेक्ट जादोंमोन दे फैफिनबाय दे अरजाले दे सुपार स्टिकारखौहाय मानो जायाखै आं दायोफोर चेक खालामनायसै मोजाङै दे अनजालु ओंखाम र' अनजालु आदामा गामिखौ आं खोन्थाबाय आदा रिप्लाइ होआखै नों अके अनसायग्रा बर' आंबो हाजो गुदिनिसो आदा अके अनसायग्रा मा हाजोनि बेबा ओमफ्राय अनजालु बसुमतारी आङो चिरां खाथि खथ्रानि अनजालु बसुमतारिया खासि खथ्रानि खांख्राइ अफिसियेल ट्राइ खालामबाबो जायाखै माथो सुपार स्टिकारसआ नोंनाव अके दे नेक्स्ट टाइम आं थिक खालामनो नाजागोन खांख्राइ अफिसियेल एनिवे थेंकिउसै हरनो नाजादोंमोन खांख्राइ अफिसियेल थेंकिउसै रुपम हाय आदा मा खबर खबराथ' मोजाङैनो दंथ'यो बर्थमान रुपम नोंनिलाय माब्रै रुपमा महायनि जोंना अनसायग्रा बगामाथि अके बगामाथि बाक्सा दे मोजां आं थांनो गोसोथार बे जायगायाव बोरैबा थांनोनो मोना दाबो रसिला मुसाहारि गड ब्लेस इउ थेंक इउ रसिला मुसाहारि एन्ड गड ब्लेस इउ टु नोंथांखौबो इसोरा बोर होथों अके एगेन 40 जाफिनबाय दे भिउसआ ओमफ्राय कामन आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेदों कमेन्टआ लेट हाबदों ना मा जाखो आं बुजिनो मोनाखिसै ना नोंथांमोनानो कमेन्टखौनो होआखै नायबायल' थादों ना मा जाखो आं बुजिनो मोनाखिसै मा जादोंथाय बगामाथि
बेसेबां जाखो टाइमालाय 8:20 बारा गोबाव गैले दे लोगोफोर 9 o'clock जानायसै 40 मिनिट दंबावो 40 मिनिटनि उनावहाय होदो दाबायजोबदो नाम्बारखौ डायेल खालामा रेडि खालामनानै लाखा हाय आदा मा खौरां अबेनि नों आदा मुकुन्द बर' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि दै मुकुन्द बर' चिरां डिस्ट्रिक्टनि नोंलाय बहानि खबरा मोजां आंने नों बहानि मुकुन्द बर' माइ बि एल व्लग आदा वा आंनि मिसखौ रिप्लाइ होआखै आदाया आंनि मिसखौ रिप्लाइ होआखै मिस माने मिसखौहाय आं बुजियाखिसै आरो फैलाव मुसाहारि मिस कल खालामनांगौ नामा औ कल खालामनांगोन बे कल अट'मेटिक काट जाखागोन बायदि आङो सानदों बिदिनो जानांगौ दे दे लोगोफोर कामन 48 वाचिं एन्ड लाइक खालाम बे लाइभ भिडिअखौ लाइक खालामना हो अननानै बिफुल बसुमतारी बुंदों आदा आं ओंखाम जानो दे आदा औ दे बिफुल जादो दे टाइमाथ' जाबाय जोंनिथ' गामियावहाय बिफुला सान्थिफुरनिमोन नामा ने सान्थिफुर एरियानिमोन नामा आं जुदि भुल खालामाखैब्ला ओमफ्राय जोंनिथ' गामि ओनसोलाव एसे थाब जाखायो ओंखामखौ जोंनिबो दा जाबावबायसो खोमा न'आव प्रान्जल नार्जारि कारेन्ट गैया नामा आदा खोमसि नुदों कारेन्ट गैया माने आं कार सिङावसो दङलै माने आं कार सिङावसो थानानै कारनि लाइटखौल' सावदों आङो ओमफ्राय बारा क्लियार नुवाखै जानो हागौ दा सन्जिब बर' दा 9 PM निफ्राय ना आदा भटआ औ सन्जिब बर' दा 9 PM निफ्राय रेडि जानानै थादो आनान बसुमतारी भट मिन्स बिसोरनाव सिगनेल ओंखारखागोन येस आनान बसुमतारी बुंदों नै भट मिन्स बिसोरनाव सिगनेल ओंखारखागोन अके नैबे आनाना मोनसे खोथा बुंहरदों नै बेखौ नाय आनाननि कमेन्टखौ फराय नोंसोरबो रुपम बाक्सानि आनन्द बाजार रुपमा बाक्सा आनन्द बाजारनिनो आनन्द बाजारखौ आं नुफेराखै नामाथाय जुलि बसुमतारी लाइक खालामबाय आदा थेंक इउ जुलि लाइक खालामनायनि थाखाय 62 लाइक्स जाजेनबाय नै ओमफ्राय बे लाइभ नायनायाव सोर इउटुबारफोर दङ इउटुबार लोगोफोर एबा फंबायफोर बिदाफोर बिब'फोर बिनानावफोर सोर दङ दे खोन्थाहर एसे मिथिज्लायनि जोंबो माने सापर्ट होदलायनि सोरांसार बर' SB सनितपुर अके सनितपुरनिनो सोरांसार बर' SB अके सन्जिब बर' गासैबो अनना हेल्प खालामदो अके सन्जिब बर'आ खावलायदों गासैबो अनना हेल्प खालामदो होनदों औ जों बयबो अननानै हेल्प खालामनांगोन क्रेजि गार्ल इन आसाम हाय ब्रादार हेल' क्रेजि गार्ल इन आसाम हौवाना हिनजाव जाखो नामाथ' हिनजावनि बायदि जाबाय खांख्राइ अफिसियेलखौहाय चेक खालाम नोंथांमोना खांख्राइ अफिसियेल इउटुब चेनेलखौ दानो चेक खालामहाय गोबाव जानायखाय हिनजावा फन खालामबाय नामा आंने कमेन्टआ हाबबाय नै दासो फैजोबखो ना माखो र' क्रेजि गार्लनिफ्राय लाबाय हेल' हाय ब्रादार हेल' औ खांख्राइ अफिसियेलखौ चेक खालामदो अननानै इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम ओमफ्राय बिजय बर' हाय हेल' बिजय बर' ब्र' बिफुल बसुमतारी आं आमथेखानि आदा अके बिफुल बे आमथेखानिसोना आं सानदों बै सासे बिफुलखौ ना मा सानदोंमोन आं दे मोजां ओमफ्राय मेन्टेल गेमिं पुवर ब्लगना इउटुब चेनेल खोमा बेनि बेखौ चेक खालाम
सोरांसार बर' जाखांबाय नामा आदा जाथ'वाखै ओमफ्राय लबिराम बसुमतारी नाबाजितआ मा डिस्ट्रिक्टनि आदा नबजितआथ' गलाघाट डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बड' एनालाइसिस आदा आंनि चेनेलखौ एसे बुंदो बड' एनालाइसिस इउटिउबार सासे दंबावो नै बेखौ चेक खालामहै आरो सापर्ट खालाम नोंथांमोना बड' एनालाइसिस ओमफ्राय सनिया ब्रह्म हेल' आदा खबर बोरै दं फ्रम सनितपुर अके खबरा मोजाङैनो दं नै सनिया ब्रह्म मा जागोन बिनानाव खबरा मोजाङैनो दङ जे बर' हाय दादा हेल' पिजुस बसुमतारी बर'जों बर' हेल्प खालामनांगौ जै बर' हारिनि येस इउ आर राइट पिजुस बसुमतारी बर'जों हेल्प खालामलायथारनांगौ ओमफ्राय क्रेजि गार्ल इन आसाम हाय ब्रादार आं हिन्जावसासो लै आंबो चेनेल दा एसे बुंना होदो अननानै अके क्रेजि गार्ल इन आसाम दङ नै चेक खालामहै मानि सायाव भिडिअ खालामो बानायो एसे बुंदो मोजां जागौमोन जायखियाजा क्रेजि गार्ल इन आसामखौबो सापर्ट खालामदो चेक खालामदो बड' एनालाइसिस आदाया आंनि चेनेलखौ होना नामा आंनि चेनेलखौ होना नामा बड' एनालाइसिस होनबाय अके थेंक इउ अके मेन्टेल गेमिं नभलिस्टखौ भट हो नभलिस्ट मेन्टेल गेमिं नभलिस्टखौ भट हो होनदों नै ओमफ्राय मेन्टेल गेमिं अके बुजियाखिसै आङो मा लिरदोंमोन ओमफ्राय सुरजित ब्लग हाय आदा मोनदां अके हेल' सुरजित ब्लग 87 लाइक्स 100 खालामदो लाइकखौहाय 100 लाइक्स दैमालु बसुमतारी मा खबर आदा मोजां खबरा मोजाङैनो दङ बारा क्लियार नुवाखिसै नामा बड'सा लाभ हरदों नै थेंक इउ बड'सा सोरांसा बर' आदाया बहानि आदा आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सोरांसार क्रेजि गार्ल इन आसाम आं व्लग आरो शर्ट रिल्स बानायो अके क्रेजि गार्ल इन आसामा व्लगिं भिडिअ लाबोयोनो ओमफ्राय शर्ट रिल्सबो बानायो होनदों शर्ट रिल्स बानायो अके पिजुस बसुमतारी जाबाय नामा भट जाबाय नामा जाथ'वाखै भटआथ' 9निफ्रायसो 9 PM 9थानिफ्राय जागोन आधा घन्टानि एसे बारा दंबावो आरो बीबीसिन हे ब्रो मेरी चैनल को भी थोड़ा प्रमोशन कर दो ओके बीबीसिन दङ नै बीबीसिन BBSCENE बीबीसिननो बेयो इउटुब चेनेल दं बेनि चेनेलखौबो चेक खालामहै ओमफ्राय सापर्ट खालाम गल' नार्जारी हाय आदा हेल' गल' नार्जारी 93 लाइक्स थेंक इउ फर लाइकिं पुर्न बर' हाय आदा भट जाबाय नामा भटना जाथ'वाखै जासिगोन रेडि जादो दे बहानि जाखो ब्रादारा लाभ फ्रम उदालगुरि अके क्रेजि गार्ल इज फ्रम उदालगुरि थेंक इउ आइ एम फ्रम चिरां लाभ इउ टू फ्रम चिरां 95 लाइक्स मैं थोड़ा बोडो का भी दाना सिखा रहा हूँ ब्रो बोरो का भी दाना सिखा रहा हूँ ब्रो माने बोरो का भी आई मीन बर'खौ सोलोंगासिनो दं होनदों नामा ये बीबीसिना कि मतलब आप बोरो भाषा सीख रहे हैं ऐसा बोल रहा है क्या आप मेरा हिंदी भी तो उतना अच्छा नहीं है फिर भी थोड़ा थोड़ा बात कर सकता हूँ स्टाइल में नहीं होने से भी स्टाइल में बात कर सकता हूँ मुस्कान नार्जारी आं रेडि खासै फंबाय भेरि गुड मुस्कान आदा दे बिदिनो जानांगौ सोरांसार बर' एसबि आदाखौ अफ्रि आदाजों एसे एखे नुलाय लाङोलै आदा अके
आदा अफ्रि आदा अफ्रिखौ मोजां मोनो आंबो ओमफ्राय मोजां लोगोखा माने हथातनै लोगो जादोंब्लाबो आनान बसुमतारी वान सिम वान भट न' डाबल येस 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 आनान बसुमतारी बुंदों मोनसे सिमजों मोनसेल' भट होनो हागोन ओमफ्राय बिबि सिन बड' भिडिअ लाया गौ माब्र' बड' भिडिअ लाबोनो नाजादों नामा आरो दे बर' ऐसा ही वीडियो लगाया ब्रो ओके बर' का भी वीडियो लगाया ओके ओके लगा बर' का भी वीडियो लगाना 9 PM माला जागोन नेबाय थादोंलै मैयानिफ्रायनो दाबो जाला टाइमानो क्रेजिकेल ओके दे जाथारसिगोन भेरि एक्साइटेड ना सोरबा सोरबा गरम जाथारबाय दे सैसोग्रा नार्जारि हेल' ब्र आइ एम फ्रम केरेला ओके हाय ब्र सैसोग्रा इउ आर फ्रम केरेला और इउ स्टे इन केरेला केरेलायावनो पारमानेन्ट थाखाबायना केरेलायाव माबा मोनसे खामानिनि थाखाय मनिल व्लग थियारि जाबाय आदा भेरि गुड मनिल व्लग दे रेडि दादा आपुनि आसामिस জানে না আসামিজটো জানো অলপ ইমান নাজানো মানে আপুনি কিবা এটা কওকচোন মই ৰিপ্লাই দিব পাৰিম নে নাই চাওঁ बीबीसिन हाँ ब्रो मैं बोडो वीडियो लगाया ब्रो ओके ओके थैंक यू फॉर बोरो वीडियो लगाने के लिए बोरो वीडियो लगाने के लिए बहुत बहुत धन्यवाद बीबीसिन निजम बसुमतारी गुड नाइट दादा आई एम रेडी ओके थैंक यू एंड रेडी जानो थाखाय थैंक यू सै आरो सापर्ट खालामदो गुड नाइट निजम बसुमतारी I am ready bro from Sorayville होनदों okay Risok creation I am ready bro from Sorayville FV माने okay ready जाबायनो जोङो Risok creation ब्रादाराबो दे ready जादो दा होदो ओमफ्राय रुहिस दैमारि मा खबर आदा खबरा मोजां रुहिस दैमारि नोंलाय माबोरै सैसोग्रा नार्जारि आई एम रेडी ब्रो yes very good सोरांसा बर' सिमाखौनो 20टा 30टासो थाबा हामगौ सानदोंमोनलै आदा आंनाव भटनि थाखाय ओके 20टा 30टा ने 20टा 30टा खेबसेनो भट थुनानै हरनो ने मोजां जागौमोन दे जतिन शर्मा हाय हेल' जतिन निजोम बसुमतारी जाखांबाय नामा आदा ओंखाम जाथ'आखै लामायाव दङ आङो लाइभ होदों माने नेटवर्क नांग्रा जायगायावहाय होसिख्रान ब्रह्म गुड नाइट ब्रो ओके गुड नाइट ब्रो गुड नाइट 94 watching 106 like thank you so much फैलाव हाजरे I am also excited bro माला सौफैबावगोन टाइमा bro yes दसेल'थारसै नेदो दसेल'सै just some more minutes okay गसंथा दैमारि आंबो रेडि जानानै दं आदा गसंथा दैमारि very good दे रेडि जानानै था मोजां जतिन शर्मा कैसे हो आप मैं अच्छा हूँ जतिन शर्मा आप कैसे हो प्रियंका नार्जारि गुड इवनिं आदा गुड इवनिं प्रियंका बड' एन्टारिस आंबो सापर्ट खालामबाय आदा भेरि गुड दे मोजां बड' इन्टारेस्ट मुस्कान नार्जारि आं रेडि जानानै दं फंबाय ओके दे रेडि जानानै था आदा दे पूर्ण बर' আপোনাৰ ঘৰ ক'ত দাদা মই বড়োটো অলপ কি আছো ओके মোৰ ঘৰটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ এটা সৰু গাঁও আছে এইটো বিতনি বুলি কয় মই মানে তাৰে হয় আৰু চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টটো আপুনি নিশ্চয় জানে আৰু মানে অলপ বড়ো শিকি আছে মানে আপুনি ক'ত থাকে এইটো অলপ কৈ দিলে ভাল লাগিব মই पिजुस बसुमतारी माब्ला 9 PM जाबावगोन थियारि जाखाबायलै ओके भेरि गुड थियारि जादो दे थियारि जाजोबखादो बयबो ओमफ्राय थियारि जाजोबखाबाय जानांगौ आं दासिमाव सोर लाइभ माखौ नायगासिनो दङ निजोम बसुमतारी माथो ओंख्रिया मा ओंख्रिमोनलाय ओंख्रिया ओंख्रिया आंना ब्रयलारजों जिंखाजोंलै आंनो संना गारबोदों
निजोम बसुमतारी मिथिंगा ब्रह्म मा ओंख्रि जाखो आदा आं रिप्लाइ होखाबाय रिसक क्रिएशन ब्रादार खनसे जै बर' हारिनि बुंलाय ब्र जै बर' हारिनि जै बर' हारिनि रिसक क्रिएशन येस दे एभ्रिबडी टाइप जै बर' हारिनि माने नबजितनि थाखाय नबजित नार्जारि फंबायनि थाखाय जै बर' हारिनि टाइप खालाम दे बयबो ओमफ्राय दानिया जतिमा शर्मा मे बी अच्छा हूँ ओके ओके ठीक है अच्छा से रहे ना के आर बॉय हाय ब्रदर हेलो ब्रदर के आर बॉय कम ऑन माने ब्रदर खनसे ओके रिसक क्रिएशन आङो दहाय बुंदोंमोन माने सोर सोर माने इउटिउबारफोर दं नामा इउटिउबार लोगोफोर जायफोर नायगासिनो दं कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनानै ला जों मिथिज्लायनि मिस्टार जोमै आदा फ्रम माजबाट डिस्ट्रिक्ट उदालगुरि रेडि खा आं जोबोद मोजां दे जोबोद मोजां मिस्टार जोमै रेडि जानानै था आरो लोगोफोरखौबो रेडि जानो थिनबावखादो न'खरनि मानसिफोरखौ रेडि जानो थिनदो गल' नार्जारि जै बर' हारिनि सन्जीब बर' जै बर' हारिनि सुरजित ब्लग जै बर' हारिनि केआर बय दा कल खालामबा जागोन ना जाया दा कल खालामबा कलआ थांनो हागौ खिन्थु काउन्ट जानाय नङा माने हिसाब जानाय नङा हिसाब जाफानाय नङा आंबो कल खालामनायखादों दहाय खेबसे जादों रिं जादों खिन्थु टाइमाथ' जायाखै नालाय बे काउन्ट जाथ'नाय नङा आरो हिसाबाव हाबफाथ'नाय नङा निर्बान ब्रह्म जै बर' हारिनि नबजित नार्जारि फंबायनि जै जाथों येस नबजित नार्जारिनि जै जाथों आरो बे साबसिन टाइप खालामहरबावबाय नै जोङो निर्बान ब्रह्मआ खांख्राइ अफिसियेल चेनेल दं आदा आंना मालिबिथा भिलेज इन्द्रापुर नायथारा आदाया खांख्राइ अफिसियेल दासो गोसोआव फैफिनदों आं नायबाय बा आं दहाय सोरमोनलाय सानबाय थाबाय खांख्राइ अफिसियेलखौ औ खांख्राइ अफिसियेल इन्द्रापुर मालिबिथानि दा ने खांख्राइ अफिसियेलखौ अननानै सापर्ट खालाम नायहै चेक खालामहै बिथाङाबो बिदिनो भिडिअ लाबोयो आं बिनि सिगां माखासे भिडिअखौ नायदों आं हो नोंनि भिडिअखौ आं नायखादों ओमफ्राय उनावसो माने बोरैबा नुसनफैयाखै होनदां खांख्राइ अफिसियेल दे निजोम बसुमतारिया बुंदों मा गामि आदामोनना आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि गामि बिटिनि होनना बुङो पूर्ण बर' मोर घर शोणितपुर डिस्ट्रिक्ट मिसा मारिट ओके पूर्ण बर' दे ঠিক আছে ভাল বহুত ভাল শোণিতপুৰ পালে মই সেইদিনা যাব লাগিছিলে মই যাব নোৱাৰিলো এজন বন্ধুৱে মাতিছিলে মানে এটা প্ৰমোশন ভিডিঅ' বনাবৰ কাৰণে সুবিধা হলে আহিম নিশ্চয় পিছত আহিম दिगन्त ब्लग्स जय बर' हारिनि मिस्टार जोमै आदा इन्स्टाग्राम फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब शेयर खालामजोब्बाय आं आदा वेरी नाइस बिदिसो जानांगौ दे जोबोद मोजां मिस्टार जोमैया शेयर खालामजोब्बायनो नोंथांमोनाबो सोरबा शेयर खालामाखैला खालामदो हयथ' नोंथांनि शेयर खालामनायजों सोरबा सानै एबा साथामसो ओंखारदेरबावनो हागौ नालाय I am getting 125 likes. Yes, not I am getting, my live video is getting. So thank you so much. नोंथांमोना बयबो सापर्ट खालायदों आंखौ सापर्ट खालामनो माने नबजित नार्जारिखौ नोंथांमोना सापर्ट खालामनो फैदों जोबोद मोजां मोनदों आं नोंथांमोन बयखौबो आंनि लोगोफोर रिसक क्रिएशन लं लिभ नबजित नार्जारिनि येस लं लिभ प्रिया बर' आदा बदा दा 9थायाव ना न' औ प्रिया बर' औ 9था बिपुल नार्जारि जोंनि बर'खौ देरहा होनांगौ आदा तेजपुरनिफ्राय येस देरहा होथारनांगौ बिपुल नार्जारि दे हामबायसै कमेन्ट होनायनि थाखाय खांख्राइ अफिसियेल थेंक्स आदा नायनायनि थाखाय अके दे मोजां दे आरो नोंबोथ' आंनिखौ नायबाय थायोना बिनिखायनो थेंक इउ आंनि साइडनिफ्रायबो प्रिया बर' आदा भट आदा अके दैमालु बसुमतारि आम फ्रम शोणितपुर आदा भट होनो रेडि जाना दं दे जोबोद मोजां दैमालु बसुमतारि बयबो रेडि जादो रेडि जानोबो थिनदो सन्जीब कुमार ब्रह्म हाय हेल' निशान मोसाहारि आई लाइक इउ दादा अके थेंक इउ रिता बसुमतारि जोंबो रेडि जानानै दं दिखिया जुलिनि जोबोद मोजां रिता बसुमतारि दे रेडि जानानै था
जोंबो रेडि जानानै दं दिकेजुलिनियाव फरायखाबाय ओमफ्राय निशान मुसाहारिया जय हिन्द जय नवजित यस यस जय नवजित के लिए जय क्रेजी गर्ल इन आसाम आब' दैमुआबो लाइभ फैदों नाइस नबजित नार्जारिनि थाखाय अके जोबोद मोजां दे दैमु बै बिजनिनि दैमु नामा बियो जोंनिया बै बिनानाव माबाया एसे कमेडियन ना दे जों बयबो सापर्ट होलायनांगौ ना सापर्ट दा माने दा नैबे गाव खस्थ' खालामनानै दा नैबेसिम बे समसिम सौहैनानै दा जोंनि रायजो राजाफोरनि हेफाजाब नांगौ जानायखाय जों रायजो राजाफ्रा बिथांखौ निस्सय हेफाजाब होनांगौ दे सोमदोन फंबाय आनान बसुमतारियानो आन्थनि बसुमतारि फ्रम बेंटल एक्स स्टुडेन्ट डन बस्क' स्कुल जै बर' हारिनि फिसा देरहागोन अके आनान बसुमतारिया आन्थनि बसुमतारि फ्रम बेंटल एक्स स्टुडेन्ट डन बस्क' स्कुलनि एसे आनान बसुमतारिया एसे जुदि माने बबे बेट्सनिमोन बेखौ खोन्थालाय एसे माबासिनगोन नामा ना एक्स स्टुडेन्ट मा आं माने बांद्राय हमनो हायाखिसै माने आंनि मास्टारबो जानो हागौ नोंथाङा ओमफ्राय बा आंनि सिनियरमोनबो जानो हागौ आं माने एसे क्लु हरबावला मोजां मोनगौमोन आरो पुर्न बर' अके आदा আহিব শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট অকে নিশ্চয় যাম যেতিয়া যাব তেতিয়া আপোনালোকক চবকে লগ কৰি আহিম कार्तिक ब्रह्म आं हरबायमोनलै आदा हरजाजेनबाय नामा दायो हरफिन दे दायो हरफिन माने दानि हरनाया काउन्ट जानाय नङा बायदि आं मोनदों काउन्ट जानाय नङा बियो दा हरफिन 9टानि उनाव हिमन्त बसुमतारी जय बर' हारिनि जि ए नबजित नार्जारी लं लिभ येस नबजित नार्जारी लं लिभ निशान मुसाहारि थेंक्स कमेन्ट नायनायनि थाखाय येस नोंथांमोननि कमेन्टखौ नोंथांमोनजों नायनो थाखायनो नोंथांमोनजों सावरायनोनो आं लाइभआव दंखायो दे आं हानायखिनि बायचान्स सोरनिबा कमेन्टसा थालांदोंब्ला गाज्रि दामोन अके दे जिखुनु मोजां मोनबाय आङो निशान मुसाहारि नोंनि बिदि कमेन्ट हरफिननायनि थाखाय ओमफ्राय एमबि बर' अफिसियेल अके ब्रादार आइ लाइक टु नबजित नार्जारी आंबो भट खालामगोन आदा भेरि नाइस दे खालामथारनांगौ दैमालु मुसाहारि आदा नों देरहागोन सानदोंना सानाखै देरहागोन मानो देरहागोन होनोब्ला जोंनि बर' हारिनि जिनाखि थुलुंगा होदलायनाय सापर्ट होदलायनाय बे जि जोंनि बर' हारिनिफ्राय सोरबा सासेखौ गोजौ दैखांनांगौब्ला जों जुदि हारि हिसाबै सापर्ट होनांगौब्ला दिनैसिम जाफेरखायाखै आंहा फोथायनाय दं देरहायो क्रेजी गर्ल इन आसाम गुड नाइट अके गुड नाइट आं दैमालु ब्रह्मनिखौ बावलांदोंमोन र' नेनानैसो दंखायो ब्र' आंबो भट हरनो अके दे मोजां निजिरा ब्रह्म आं आइस्रेंनि निफ्राय बावदिंहाय आदा आं चिरांनिफ्राय बावदोंहाय आदा आं एसे बारा बुजिनो मोनाखिसै माबानि कमेन्टखौहाय निजिरा ब्रह्मनिखौ पूर्ण बर' बहुत ভাল লাগিলে আপোনাৰ লগত কথা পাতি অকে গুড নাইট বাই লাভ ইউ আদা অকে থেংক ইউ সো মাচ গুড নাইট মোৰ ভাল লাগিল আপুনি যে আহিখিনি মোৰ লাইভত চাই মানে এনেকা মোৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন কৰিলে ময়ো বহুত ভাল লাগিলে বহুত ভাল লাগিছে মানে হা পিছত লগ পাম আৰু बाय बाय गुड नाइट लाभ इउ टू पूर्ण बर' दानसोरां बसुमतारी आदा आंनाव नाम्बार गैया आदा नाम्बारखौहाय सोरबा नायनानै कमेन्टआव टाइप खालायनानै हरसाय दे माबा भट होनांगौ नाम्बारा सोरनावबा गैयाबो जानो हागौ माने आं मबाइल गंसेल' बाहायदों दा नै स्क्रिनाव नायहैफिनला एसे उसुबिदा जागोन माने आं चेक खालामहैनांगौला माने आंबो गोसोआव गैया नाम्बारखौहाय अन्नानै सोरबा टाइप खालामनानै हरसाय बे भट होनांगौ नाम्बारखौहाय कमेन्टआवहाय एस एडिट चेनेल अके आदा आं धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय सिमेन्ट चापरिनि नाम्बार 3 नावाखाथा श्री सानजुर खाख्लारि आंबो सापर्ट होबाय अके जोबोद मोजां दे एस इडिट चेनेल जोबोद मोजां दे सापर्ट होदोंनो दे धेमाजि डिस्ट्रिक्टनि ना सोरबा नायगासिनो दं धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय दे मोजां आं बि साइडआव थांगोन उनावहाय सम मिलायहैनानै थांथारगोन आं हरैहाय होमब्ला लोगो हमनो हागोन पानसामि बसुमतारी जोंबो रेडि वेस्ट बेंगलनिफ्राय नबजित बाबु
जौगाथों येस पनसमि बसुमतारी सासे वेस्ट बेंगलनिफ्राय नायगिरि फैदों नै जोंने पनसमि बसुमतारी जोबोद मोजां आरो नोंथांमोननि सापर्टखौ बयनोबो नांगौ हारि हिसाबै नांगौ आरो जोंबो नोंथांमोननि थाखायबो आसामनिफ्रायबो हानायखिनि जों नांगौ समाव सापर्ट खालामखागोन सबिन नार्जारी आंबो रेडि जानानै दं आदा आइ एम फ्रम बिश्वनाथ येस सबिन नार्जारी जोबोद मोजां दे जोबोद मोजां ओमफ्राय रिसक क्रिएशन जास्ट फिउ मिनिट्स लेफ्ट ब्रादार फर भटिं सिस्टेम येस येस रिसक क्रिएशन only few minutes yes some more time we have to wait just some more minutes yes yes दे बिक्रम केरकेटारि नि मा जाखो औ निबाबो औ आंनिबाबो 100% देरहाखागोन आदा येस बे फोथायनायखौ जोङो नांगौ 100% देरहानांगौ आरो बेखौ देरहाहोनाया जोंनि आखायाव जों हानायखिनि बोलो होजोमोब्ला बयबो सापर्ट खालायब्लानो देरहायैनि खोथा फैया जांख्रिखां मुसाहारि भट होगोन आदा आंबो येस होनांगौ दे होनांगौ दिदोमसा बर' नेगासिनो दं आदा येस दे नेनानै था बावथारले निजोम ब्रह्म लाभ ओमफ्राय खुलुमनाय माबा माबि हरदों दे हामबायसै निजरा ब्रह्म ओमफ्राय बिटिआर क्रिएशन लाभ फ्रम चिरां येस लाभ इउ टु फ्रम चिरां आंबो चिरांनिखा नालाय येस लाभ माने चिरांनिफ्राय लाभ हरदों नै बिटिआर क्रिएशना बयनिबो थाखाय ओमफ्राय आं नेबाय दं येस दे नेबाय थाथ' दसेल'खासै सम्पा बसुमतारी हिमान्त बसुमतारी आं नेबाय दं दे दसेल'खासै साम्पा बसुमतारी जय बर' हारिनि बिरदाव क्रिएशन आंबो नेबाय दं टाइम जानायखौ आदा येस दे मोजां ओमफ्राय पनसमि बसुमतारी जोंबो रेडि फ्रम वेस्ट बेंगल येस पनसमि दाहार बसुमतारी आंनावबो नाम्बार गैया आदा अके नाम्बार गैया नाम्बारखौ मोनगोन चेक खालामब्लानो मोनगोन जेबो नङा आंबो बेयावहाय टाइटेलाव लिरना होनो बावदों हाखु दाखुखाय सानस्रिना नार्जारी आदा आं 12 बाजियाव हरदोंमोन 12 बाजि दहाय सानाव नामा रिं जादों हो खिन्थु काउन्ट जानाय नङा बियो सल्भ बिबिआर हरबाय अके हरबाय माने टाइमाथ' जाथ'वाखै हरफिनबाव निजोरा ब्रह्म आइ लाइक इट आदा अके थेंक इउ बिरज बसुमतारी सार आंबो दं नो प्रब्लेम येस दे बिदिनो थेंक इउ के नांथारगौ बयखौबो दैमालु मुसाहारि आदा नाम्बारखौ नोंबो बुंना हो अके जिलसन र' नाम्बारखौहाय आं सोरबा हरो ना हरा नायनि हाय ब्रादार देरहागोन दे नबजित नार्जारी फ्रम गलाघाट डिस्ट्रिक्ट येस थेंक इउ मोनसे फोथायनायखौ दिन्थिनायनि थाखाय मोजां देरहागोन आदा नाम्बारखौ नोंबो बुंना हो नाम्बारखौ बुंनानै होनो र' आङो नाजानि आं अन्नानै नाम्बारखौ सोरखौबा टाइप खालामना हरजानो लुबैदोंमोन आं एसे नायहैफिनो एसे उसुबिदा जानाय एसे बायदि मोनदों आरो अके दे जों कमेन्टआव थांबावदिनि दे र' आं दसे उनाव नाजाफिनगोन मिजिंसा ब्रह्म आंबो रेडिखा आदा भट होनायाव लाभ फ्रम धेमाजि गगामुख अके लाभ इउ फ्रम चिरां दे रेडि जानायनि था मिजिंसा ब्रह्म फुलेन बासु देरहाखागोन ना ब्र' देरहागोन देरहाहोथारनांगौ जोंनो देरहाहोनांगौ ओमफ्राय हरिचरन रामसियारि आंबो थियारिखा भट होनो दे मोजां बड' फेक्ट सापर्ट खालाम गासैबो येस बड' फेक्टआबो खावलायदोंनो बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय दे सापर्ट खालामनांगौ के आर बय 100% एक्साइटेड येस दे मदन मुसाहारि देरहाखायो जोंना येस देरहाखायो दे मोजां फोथायनाय लाखिनांगौ 12 मिनिट आगो गाइस 12 मिनिट्स आगो माने 12 मिनिटल'सै बुंदोंदां टाइमा गैला नै 9 मिनिटल'सै आं हरबाय आदा हरफिननो नाजाबाव दे काउन्ट जायाखै बियो दहायनो काउन्ट जायाखै बायदि मोनदों आङो आं हरबाय आदा आं हरबाय अके आं हरबाय आदा आं हरबाय हरदों ओमफ्राय बियो काउन्ट जायाखै जानो हागौ दे टाइम जायाखैब्ला कला थांगोन खिन्थु काउन्ट जानाय नङा बियो हिमान्त बसुमतारी आं गंबा मबाइल लाना दं वाव हिमान्त बसुमतारी जोबोद मोजां दे
हिमन्त बसुमतारिया जोंनो नै गंबा मबाइल लाना रेडि खानो सिमांसा दैमारि जै बर' हारिनि आदा देरहाखागोन दे आदा औ औ देरहागोन दे सिमांसा देरहाथारगोन जै बर' हारिनि सुमितसु आइ एम शिलं ब्रादार अके शिलंनि या आर इउ फ्रम शिलं सुमितसु ब्र' दिदोमसा बर' हरबाय अके हरखांनायफ्रा एसे नायफिनबाव दाहाय हाय आदा मा सेस खालामनानै बुहुत हरनो हागोन आइ एम फ्रम बेंगालुरु आन्डुर क्रुज मा साइज खालामनानै माने बुजिनो मोनाखिसै आं बर्डना जास्ट मोनसे नाम्बार दं हो नाम्बारावल' कल खालामनांगौ आङो नाम्बारखौ डाइल खालामनानै कमेन्टआव हरनो थिनदोंमोन खिन्थु खालामाखै माथो रावबो एसे प्रब्लेम जाबाय थादों लोगोफोर एसे प्रब्लेम जाबाय थादों डिसकानेक्ट जालाबायनो नागिरदों र' नाम्बारखौ हरबाय आदा आं खांख्राइ अफिसियेल नाम्बारखौ हरबायनो गाहायाव सौहैयाखैना नुजायाखै खांख्राइ अफिसियेला कमेन्ट खालामदों दे खांख्राइ अफिसियेला कमेन्ट खालामदों नाम्बारखौहाय बे नाम्बाराव कल खालाम दे नाम्बारखौसो हरदों अके नाम्बारखौ हर दे नाम्बारखौ आरो आं पस्टबो खालायदों मोनसे आंनि माबायावहाय पस्टबो खालायदों पस्टआवबो नायनो हागोन दे आं नाम्बारखौ टाइप खालामदोंमोन नाम्बारा गोबां दंसैदां आं मोननायावबो स्क्रिनाव नुजाफैथ'वाखै नै दासिमबो स' नोंथांमोना नाम्बारखौ चेक खालाम मानसिफोरनि कमेन्टखौ नाय ओमफ्राय नाम्बारखौ माने एसे मोजाङैहाय मोजां नायनानै माबा दे माने बायचान्स भुलबो जाफ्लांबायनो हागौथ' बेखौहाय आइ एम फ्रम चिरां बेंटल निसान मुसाहारि येस बेंटल चिरांनि ने दे मालाबा लोगो मोनगोन दे रलै माबाया थारबोदलाबायजोब्बाय दां कमेन्टसा र' गोजौनिफ्राय आं नायफिनो दे आइ एम फ्रम शिलं दिदोमसा बर' हरबाय फ्रान्सिस बसुमतारिनिफ्राय स्टार्ट खालामफिननायसै सासे लोगो कल हरबाय थादोंलै र' आइ एम फ्रम शिलं ब्रादार माथो आंबोनो गिर्जा दं दे दे 95 वाचिंआव दङ नै दाबो माने सरि दे लोगोफोर सरि माने सासे लोगो फन हरबाय थानायखाय आं इमारजेन्सि नामा साननानै दसे रिसिभ खालायदोंमोन आरो खोन्थाहरदोंमोन र' जेबो नङा फार्स्टनिफ्राय फैफिननि र' फ्रान्सिस फ्रम शिलं नाम्बारखौ टाइप खालामदों खांख्राइ अफिस प्रानजित बसुमतारी आं नाम्बारखौ टाइप खालामदोंमोन प्रानजित बसुमतारीनि कमेन्टखौ नाय लोगोफोर हो नाम्बारखौहाय बे सोरबा मिथिया होननायफ्रा खांख्राइ अफिसियेल नाम्बारखौ हरबाय दा आं खांख्राइ अफिसियेल अके ब्रिभर्स पि प्रेजेन्ट आंनो नेबाय दं आदा टाइमखौ अके दे नेबाय था बावखालै खय मिनिट दंबाव 6 मिनिटल'सै अनलि 6 मिनिट्सल'सै दे मिस्टार जोमै आदा अके दे जोमैयाबो नाम्बारखौ टाइप खालामदों नाम्बारखौसो हरदों नाम्बारखौ हरबायमोन नैबो रिटा नार्जारि आंबो रेडि आदा फ्रम चिरां अके भेरि नाइस दे रेडि जानानै था बावथारखाले लोमसाव ब्रह्म 9 PM सो काउन्ट जागोन ब्र' 9 PM 9निफ्रायसो काउन्ट जागोन ब्र' लोमसावाबो बुंहरखादों नै 9 PM निफ्रायसो काउन्ट जागोन भटआ दहायनि थुब्लाबो दहायनि काउन्ट जानाय नङा मिस्टार जोमै गैया होननायखाय अके नाम्बारखौसो हरदों आदा दे जोमैया नाम्बारखौ हरदों हामबायसै नाम्बारखौ हरनायनि थाखाय मेडाम सर्ट्स टाइम जाथ'वाखै 10 मिनिट्स लेफ्ट अके बिजु बर' I confidence for my Nabajit Narzary my Udalguri district all ready for Nabajit yes thank you for ready and also vote बिजु बर' yes nice खांख्राइ अफिसियेल हरबाय आं आदा खांख्राइ अफिसियेल चेनेलनिफ्राय नाम्बारखौ अके दे मोजां हामबायसै नाम्बारखौ हरनायनि थाखाय निशान मुसाहारि आइ एम फ्रम चिरां बेंटल अके थेंक इउ आं ओमफ्राय केआर बय आं नाम्बारखौ हरबायमोन ना नाम्बारखौ हरबायमोन नाम्बारा माने कमेन्टआ आंनाव माखासे नुजाया जादों नामाथाय आं बुजिनो मोनाखिसै बारा मारै होगोन फन हरना र' टप्रा गेमिं सार्भार डाउन मारि होगोन फन हरना अके दे लागायनानै हो सार्भारानो डाउन जालायथों टप्रा गेमिं इन्टारेस्टिं मेन PJK गेमार
आंबो रेडि भट होनो दे मोजां एस एस इडिट चेनेल आइ एम रेडि आदा दे मोजां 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 ओमफ्राय मिस्टार जोमै बेनो अके क्रेजि गार्ल इन आसाम फैफिनलायबाय आंहा अके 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 क्रेजि गार्ल दे थेंक इउ एन्ड वेलकाम बैक आसि बर' आंबो रेडि आदा दे मोजां मोजां निफ्रा बसुमतारी हाय आदा अके हेल' एम ब्लग्स बर' इंलिश आई एम रेडि आदा भेरि नाइस दे अलमस्ट टाइम बिश्वजित रेडि आंबो आदा अके अके येस येस मोजां दे गोमसार जि आर जै बर' हारिनि जै बर' हारिनि दिदोमसा बर' आं गंब्रै मबाइल लानानै दं खायो आदा वा दिदोमसा बर'आबो जोंनि गंब्रै मबाइल लानानै रेडिनो नै दे सोरनि खाथियाव मबाइल दं बुथुमजोबदो दे हानायखिनि भट हरनो थाखाय दे सुमित सु वी आर रेडि फर भट येस भेरि नाइस सुमित सु एसके बड' ब्लग्स ओइ ब्र' सालबारिनि अन्नना सोरखौबा लानानै खारलायबाय नामा फिसा नागारखानायमोन बेखौहाय आङो एसके बड' ब्लग आं माने उनाव नोंजों मोजां रायज्लायनोसै दे बिनि बिसय गाज्रि दामोनसै आं गुबुन कमेन्टफोरखौ माबा रिप्लाय होग्रोनि नोंजों रायलाय नोंनि कमेन्टखौहाय आङो पार्सनेलि रिप्लाय होनायसै आरो हो उनावहाय फननि गेजेरजों आरो रत्न बसुमतारी रेडि आंबो आदा लाभ फ्रम मेघालया येस लाभ फ्रम आसाम रत्न बसुमतारिया मेघालयनिफ्राय रेडि जाना दं नै मेघालयनिफ्रायबो मेघालयनिफ्राय अननाय हरदों थब्रा गेमिं फ्रम नालबारि अके थब्रा गेमिं इज फ्रम नलबारि येस येस थेंक इउ फर कामिं ब्रादार बिश्वजित नै जासै आदा टाइमा औ जाथारनोसै टाइमा गपाल बसुमतारी आइ एम रेडि आदा येस दे मोजां रेडि जानायनि थाखाय हामबायसै आनान बसुमतारी आंनि कमेन्ट्सआव नाय नाम्बारखौ आनान बसुमतारियाबो कमेन्ट हरदों नै गावनि नाम्बारखौहाय आनान बसुमतारिनिहाबो नायनो हागोन ओमफ्राय दिदोमसा बर' लिरना हरबाय आदा नाम्बारखौ अके अके नाम्बारखौ दिदोमसा बर'आबो लिरना हरबायनो ओमफ्राय रिश्मा वारि हेल' आदा हाय रिश्मा वारि थब्रा गेमिं ग्रुपआव हरजोब नेम नाम्बारखौ रानना औ नाम्बारफोरखौ ग्रुपआव रानना हरनांगौ औ लाइमोन ब्रह्म हाय दादा फार्स्ट कमेन्ट येस लाइमोन वेलकाम थेंक इउ फर योर कमेन्ट रिसक क्रिएशन जास्ट 3 minutes लेफ्ट ब्र येस अलमस्ट टाइम 3 minutes 2 minutes औ दाथ' 2 minutes ल'बावसै नै सिमांसा दैमारि जै बर' हारिनि येस जै बर' हारिनि बिजय बर' माइ रेडि येस बिजय बर' मोजां चिरां आइ एम रेडि येस दे चिरां दे रेडि हिमन्त बसुमतारी आं नेबाय दं गंब्रै मबाइल लानानै हिमन्त बसुमतारियाबो गंब्रै लानानै दंनो मबाइल दे मोजां अके आंबो गंब्रै मबाइल लानानै दं एसके बड' ब्लग्सआबो जोंनि ब्रादारा गंब्रै मबाइल लानानै दङ जोबोद मोजां दे बयबो नोंथांमोना हारि अनफावरि हारिखौ मोजां मोनग्रा हारिखौ जौगानायखौ नोंथांमोना बयबो मोजां मोननो स' जोंबो जोंनि बर' हारिनिफ्राय सोरबा सासेखौ देरहाहोनाया बे जोंनि हारिनि मोनसे जौगानाय ना खांख्राइ अफिसियेल आंबो गंबा दं रेडि खादा अके खांख्राइ अफिसियेलनिबो गंबानो मबाइला मोजां जोबोद मोजां फैदो टाइम जाबाय फ्रेन्ड्स अके रिटाया लिंहरबाय नै टाइम जाबाय टाइम जाबाय बेसेबां 59 अलमस्ट 1 minute टाइम रेडि जाथारबाय नै न'नि मबाइलखौ लाना दंखाजोबो कुलदीप बसुमतारी रेडि दे न'नि मबाइलखौ लानानै रेडि जोबखानो मालाय मोजां कुलदीप बसुमतारी ओमफ्राय केआर बय टाइम जाथारनायसै लोमसाव ब्रह्म रेडि गाइस येस बयबो रेडि जुलि बसुमतारी टाइम जाबाय आदा टाइम जाबाय दे थुजेनदो डाइल खालामजेनदो दे थुजेनदो ओमफ्राय माबायदि जादों खोन्थादो दे देरहाखागोन जोंनि हेल्प खालामलायबानो जों हेल्प खालामलायलानो देरहायो खोथा गैया बड' फेक्ट ना फन नाम्बारा नुजाया कमेन्टआव दाट इज मोनसे प्रब्लेम बियो फन नाम्बारा नुजायानो कमेन्टआव आंबो खेल गैयामोन थेंक इउ फर मेनसनिं दाट बड' फेक्ट बेखौ खोन्थानायनि थाखाय हामबायसै माबायावहाय आं पस्ट खालामदों पस्टआवबो माबाहैनो हागोन नायहैनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय ब्रादार माजियो सुमित अके केआर बय 10 मबाइल्स लानानै दं आं 10थानो केआर बयनो जोबोद मोजां
जोबोद मोजां के आर बय 10 मबाइल लानानै दं आङो सुमित सु अनलि 1 मिनिट लेफ्ट येस येस ब्रादार येस दाथ' टाइम जाबाय नै दिव्या जयति कनवार ब्रादार बहुत दिनर मुरत देखा पालु मिस इउ अ दिव्या जयति कनवार ओके ओके দে কোন মই ভালকে চিনি পোৱা নাই হা বেয়া নাপাব মানে হেৰিটো প্ৰফাইল পিকচাৰবিলাক আৰু নামবিলাক মনত নাথাকোতো মোৰ নাম্বাৰ আছে যদি আপুনি মোৰ নাম্বাৰত ডাইৰেক্ট মেছেজ কৰি দিব বেয়া নাপাব প্লিজ হা বলিউড টাক্স লাইভ মিমস रेडी सार ओके दे रेडी माने होजेनदो नाम्बार मोनसेजों खनबेसे हरगोन हागोन नाम्बार मोनसेजों खेबसेल' हागोन दिदोम बसुमतारी ओमफ्राय हिमान्त बसुमतारी हरनायसै आदा औ दे हरजेनदो ब्लजम बसुमतारी आदा भटखौ बोरै हरो नाम्बार फन नाम्बार दङ फन नाम्बारावल' कल खालाम होमब्लानो मोनगोन दा नोंथाङा जुदि मबाइलाव एबा टिभियाव नायब्लाबो नाम्बारखौ दा स्क्रिनावबो मोनखागोन स' नोंथांमोना बेयावबो नायना कल खालामनो हागोन आरो आंबो पस्ट खालायदों बेयावबो नाम्बाराव नायनानै कल खालामनो हागोन पटेट' गाइस वाइटि जाबाय आदा टाइमा औ जाबाय दे होजेनदो दे आनान बसुमतारी दे बर' रायजोफोरनिसिम खावलायबाय हरदो आं हरबाय आं एक्सेप्ट जाबाय गुड नाइट अके दे आनन्द बसुमतारी दे हामबायसै गुड नाइटसै दे गोबाव सम थाबाय आंनि लाइफआव हामबायसै आनन्द बसुमतारी नोंथां ओमफ्राय फरबान बर' क्रिएसन हाय निउ फ्रेन्ड अके फरबान बर' क्रिएसन दे थेंक इउ निउ फ्रेन्ड अके दे थेंक इउ फर टेकिं मी आस योर फ्रेन्ड थब्रा गेमिं लागाव 100 नावल' दा हरसै 100 आव दा बुब्र' माने नंगौ इन्टारेस्टिं थब्रा गेमिं बिस्वाजित जाबाय हरला बायदो बयबो औ दे हरदो परबान बर' क्रिएसन अके खुलुमनाय बावदों येस हादरखि आलि टाइम जाबाय आदा औ टाइम जाबाय दे हरदो हरखांबाय आदा खांख्राइ अफिसियेला हरखांबायनो नै कला डाइरेक्ट हारसिं काट जादों दा ने खांख्राइ ओमफ्राय रिक्स टाइम स्टार्ट्स नाउ येस टाइम स्टार्टेड समल बर' खुलुमदों अके देन खुलुमबाय आंबो उथुम बसुमतारी नाम्बारखौ खोनलाय फंबाय नाम्बारखौ र'दे आं ओरै फारसेजों लानानै थादों नाम्बारा जाहैबाय 9152915246 9152915246 ओमफ्राय 9टा बाजियाव भटखौ आदा आं दासो नुदों लाइभ चाटखौ उत्तम नाम्बारखौ उत्तम बसुमतारी आं नाम्बारखौ खोन्थाबाय ओमफ्राय ब्लसम बसुमतारी आदा नों दासो नुदों आदा आं दासो नुदों लाइभ चाट अके प्रब्लेम जादोंमोन खोमा लाइभ चाटआ एसे होमब्ला ओमफ्राय 9टा जाबाय होदो भटखौ औ 9टा जाबाय भटखौ होदो बिसाजित आं हरबाय आदा हरबाय खननै हरबाय अके दे बिसाजितआ हरबायनो इमानुएल आर माथो कल खालामबाबो खोनायाखै आदा खोनायाखै माने बुफिननानै नाय रिं जानांगौ आरो दिव्या ज्योति कनवार CFL ट्रेनिं इट्स अके ब्रादार अके Divya Jyoti Konwar. Okay. You are from Lower Assam or Upper Assam, brother? Please let me know. Genzi. हरबायमोन आदा yes thank you हरनायनि थाखाय KR boy माथो कल हाबा आदा कल हाबा माने दा बयबो बुसावनायखाय एसे सोरबारा एसे प्रब्लेम होनो हागौ ट्राइ खालाम दे रिं जाहोथार SS इडिट चेनेल आंबो आदा जोंनि ग्रुपनि 12 मबाइल लानानै दं मिस कल हरबाय आदा SS इडिट चेनेला 12टाजों हरबायनो जोबोद मोजां कंग्रेचुलेसन बोरै नोंथाङा 12टा मबाइल मेनेज खालामनानै हरखो जोबोद मोजां दे जोबोद मोजां SS इडिट चेनेल पिजुस बसुमतारी हरबाय अके दे जोबोद मोजां हस्रिखान ब्रह्म माथो रिं जाया ब्र रिं जानायखौ माबा दे ट्राइ खालामबाय था रिं जायाबो जानो हागौ खालामबाय था माने सोरभार प्रब्लेम जानो हागौ दा बयबो फन बुसावनाय हिसाबैहाय सोरभारा लड लानो हायाबो जानो हागौ ओमफ्राय सोमदोन ब्रह्म हाय ब्र हेल' ब्र ओमफ्राय सनजित बर' हरबाय आं अके दे मोजां दिदोमसा बर' कल रिं जायाखै दा दे कल रिं जायैफोर जुदि कलफ्रा रिं जायाखैब्ला ट्राइ खालामफिन दे माने सोरभार प्रब्लेम जानो हागौ
Porban Bora creation, new friend, please support. Okay, Porban Bora creation, they support. Yeah, definitely I will support. Yes, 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 yes. Yes, yes, please support. Yes, like, yes, yeah. And Risma Wari, Horkangbai Angbu. Okay, then, Muzang, Muzang. Sumit Su, I finished, but it is not going. May it can be a server problem, brother. Please try again. I think I would suggest you to try again. Maybe after some time. Didam Bosmutari accept जायाखै आंना बेनो प्रब्लेमा सर्भार प्रब्लेम जानो हागौ KR boy नांबाय आदा आंना yes जोबोद मोजां दे नांगोन ट्राइ खालामफिन दे ट्राइ खालाम जायाबो जानो हागौ दा बयबो फल खालामसावनाय हिसाबै जाया जानो हागौ ट्राइ खालामबाय था okay Divya Jyoti Konwar Upper Assam Demaji okay brother yeah definitely I'll know you yes M blocks Boro English Ada Matu ring जायाखैनो ring जायिया ट्राइ खालामफिन आं कल खालामबाय ring जादों आदा दे ring जाबायब्ला जाबायसै अनसाय बसुमतारी आंबो हरबाय आदा अके जोबोद मोजां लोमसाव ब्रह्म रिंआनो जायाखै ब्र मबाइल गंनैया अके दे ट्राइ खालामफिन ओमफ्राय आसाम बस 999 आदा माथो कल थुबा रिं जाया थुल' होनो अके ट्राइ खालाम रिं जानांगौ दसेब्लाबो रिं जानांगौ Enos Blocks. Hello, ang Enos. Okay, deh. Enos, deh. Hi, Enos. RB Official. Ang horale duga-dugiसो जायो उनाव. बेखौ मा होनबावनाय माने RB Officialनि खोथाखौ आङो ओरैबायदि बुंनो सानदों आरो आंनिफ्राय माने मानसिफ्रा बयबो एखे थाया खिन्थु जों हारि हिसाबै हारिखौ जों अनग्रोनि बिनि उनाव बियो हारिखौ अनफिनो रोङोना रोङा बे गावनि खोथासै आरो बे अनफिनो रोङाला गावनि प्रब्लेम जागोन बियो प्रब्लेम माने गावहानो एसे अयनाय खालामफिननाय जागोन बर' हारिखौ बेखौ आं सानो जायखिया जों हारि हिसाबै जोंनि हारिखौ जों बेखौ बियो बै सोरबा सासे सिगाङाव जि जानानै थांनाय बिसोरबायदि जायाबो जानो हागौ नालाय बेनिखायनो जों सापर्टखौ खालामग्रोनि दे जों बर' हारिनि नामखौ लाखिग्रोनि बिनि उनावहाय जुदि बे हारिखौ जुदि अनफिनाब्ला बा हारिनि थाखाय खामानि मावाब्ला बा हारिखौहाय मिथिसार होआब्ला बे गावनि खोथासै जों मा खालामनो हानाय ना ब्र एनिवे लेट्स सापर्ट सुमित सु ओके ब्रादार yes brother yes निरन नार्जारी हरफिनबाय दासो आदा जोंनाबो मोननैखा अके दे मोजां गसंथा दैमारि आदा माथो लाइन बिजिसो जादों लाइन बिजि जानो हागौ दे ट्राइ खालामबाय था लाइना बिजि जानो हागौ बर्थमान क्रेजी गर्ल इन आसाम आंहा 4 मबाइल लानानै खामबायलै वाव जोबोद मोजां क्रेजी गर्ल इन आसाम बिराद नेटनि प्रब्लेम जादों लोगोफोर नेटनि प्रब्लेम माने नेट पेकआ जोबनानै आङो सोफिननांबाय still 30 are watching I am done vote for Nabajit दा बिसोर कमेन्ट होग्राफ्रा गैलेसो खोमा नाम्बारखौ जिखियानो जाया मानो लोगोफोर नोंथांमोनाखौ बेयाव माबायाव फैनायनि थाखाय आंनि लाइभ भिडिअ फैनायनि थाखाय हामबायसै नोंथांमोना जि जोंनि सासे बर' फिसा नबजित नार्जारी फंबायखौ सापर्ट होनो गोसो जानानै नैबे भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै जि नोंथांमोना थुनानै फैबाय भिडिअखौ नायफैबाय बिनि थाखाय बयनिसिमबो हामबायसै जोबोद हामबायसै ओमफ्राय 63 जन वाचिंआव फैफिनबाय नै आङो नाजानि कमेन्ट्सखौ लाबोफिननो थाखाय नाजानि आङो दे स्पिडआव थांनायसै एसे दे आं कल खालामबाय रिं जादों अके अनसाय आंबो हरबाय आदा लोमसाव ब्रह्म रिंआनो जायाखै ब्र मबाइला आसाम आदा माथो कल थुबाबो जाया अके र' आं नाजानि समखौ द्र'ल' होनदों आदा जायाखै अके if the phone is ring then we finish to vote okay नाम्बारखौनो अके मिस्टार आरबि स्टाटासआ नाम्बारखौ सोंदोंमोन दा मोनबाय जानो हागौ नाम्बारखौ मोनबाय जानांगौ दा आं सोमखोर बसुमतारीनिफ्राय थांफिननायसै दे ड्रटल' होनदों आदा जायाखै खोमा ना ड्रट होननाया जायाखैना रिं जाथारगोन इयो फना रिं जाथारगोन दे सोरां ब्रह्म नाम्बारखौ बुंलाय आदा नाम्बारखौ आं बुंखांबायमोन अननानै एसे बेक थांनानैहाय नायफिनोब्ला नाम्बारखौ मोनगोन इफ द फन इज रिंगिं देन वी फिनिश भट फना रिं जाथारनांगौ होमब्लासो जोंनि भट होनाया जोबगोन आरो प्रबान बर' क्रिएशन निउ फ्रेन्ड CM
अके निउ फ्रेन्ड अके थेंक इउ पानसामि बसुमतारी साक्सेसजों हरबाय वेस्ट बेंगलनिफ्राय आदा दे पानसामि बसुमतारी थेंक इउ दे जोबोद थेंक इउ सै ओमफ्राय वेस्टलेसन नार्जारि हरबाय आदा आंबो अके दे थेंक इउ हामबायसै एस एस इडिट चेनेल आदा आंनि साननिया जाफुंबाय आंनि ग्रुपनि 12टा मबाइल रिं जाबाय आदा वाव नाइस भेरि नाइस जोबोद मोजां दे एस एस इडिट चेनेलना 12टा मबाइल रिं जानो साक्सेस जाबाय नै जोबोद मोजां मिस्टार आबिस्टाटेस आं दासो नायदों अके दे हामबायसै मजेस बसुमतारी आंबो हरखाबाय आदा अके थेंक इउ मजेस निजिरा ब्रह्म आंना रिंबाय आदा अके दे मोजां इनस ब्लग्स आदा माथो बिजि दं आदा माथो बिजि दं बिजि थानो हागौ ट्राइ खालामफिन दे दा बयबो हरसावनाय हिसाबै सोरबारा एसे प्रब्लेम जानो हागौ रतन बर' बोरै भट होनांगौ नाम्बार दङ नाम्बाराव कल खालामब्लानो जाबाय रतन बर' सुनिल नार्जारि आई हैव डन vote for नबजित नार्जारि मिस्टार एसएन इन्डिया हरबाय आदा अके हामबायसै सनालिका इउटुब चेनेल आदा आंबो आंनि 3 मबाइल लाना हरबाय जे जोबोद मोजां सनालिका रतन बसुमतारी नाम्बारखौ मोनबाबो बोरै भट होगोन नाम्बारखौ मोनाबा बोरै भट होगोनमोन नामा नाम्बारखौ आं दहाय एसे खोन्थाबायमोन अनानै बेक खालामनानै नायफिनदो ओमफ्राय मोजां ना आदा खबरा मोजां नोंनियालाय माब्रै सुसेन बर' मोजां ना आदा खबरा होनदों ओमफ्राय गोमसार जिआर माथो भट गोमना थायो आदा माथो दसे गोमोरनानै थायो आदा होनदोंमोनदां माने नै आंनो नेट पेकआ जोबदोंमोन दहाय मोनसे भिडिअ गुसुं आपल'ड होबायना ओमफ्राय दा आं सोबाय नै दासो आं चेक खालामनो बावदों बड' मिस्टार हरबाय दा आदा आंबो दे जोबोद मोजां जांख्रिखां मुसाहारि आंबो हरबाय आदा दे जोबोद मोजां सातबांसा बर' बबे चेनेलाव होदो चेनेलाथ' जि टिभियाव नायदो जि टिभियावहाय ओमफ्राय बड' गेमार आदा लाइभ स्टार्टआ माला जागोन आदा लाइभ स्टार्ट माने मानि लाइभ स्टार्ट माबानिया ओमफ्राय आदा लाइफ स्टार्टना माला जागोन मानि लाइफ स्टार्टखौ सोंदों बड' गेमारा अननानै खिन्थाफिनदो ओमफ्राय सुसेन बर' आई एम रेडि नबजित फंबायनि थाखाय अके रेडि जाबाय नों हामबायसै सुबुंसा मुसाहारि कल थाङा माथो आदा कल थाङिया ट्राइ खालामफिन दे ट्राइ खालामफिन बा कुलदीप बसुमतारी हरबाय दे अके मोजां कुलदीप ओमफ्राय फरबान बरा क्रिएसन अन अके डान अरबा थेंक इउ आसाम बस 999 आदा आंथ' नाजाबाय कल थुनो माथो कल रिङानो जायाखै 6 मिनिट जाबाय कल थुनायानो दे दसे थानानैहाय ट्राइ खालामफिन आसाम बस ओमफ्राय सुसेन बर' मोजां नुदों आदा अके दे हामबायसै सुमि बसुमतारी हरबाय आंबो आदा जै बर' हारिनि हरनायनि थाखाय हामबायसै सुमि बसुमतारी एनि बसुमतारी हाय आदा हेल' एनि एम बि बर' अफिसियेल माथो जायाखै आदा ट्राइ खालामफिन जागोन कल रिङानो जायाखै माथो आदा सोरनिबा कल रिं जायिया ट्राइ खालामफिन दे एम बि बर' अफिसियेल आं हरदोंमोन अके दे हामबायसै जुदि जायाखैब्ला माबाफिन रिं खालायफिन नेथ'नानै ओमफ्राय एम वाइ बि एल भ्लग आदा 1 मिनिट 1 माइन बुजियाखिसै 1 मिनिट होनदोंमोन नामा ओमफ्राय रैरुबसो दाहाय आदा आं नोंनि कफानिफ्राय 20 जननि मबाइलजों कल खालामबाय आं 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 नोंनि कफानिफ्राय आं मोजाङै बुजियाखिसै जायखिया 20 जनजों कल खालामबाय नामा 20टा मबाइलजों कल खालामबाय जानो हागौ जोबोद मोजां आरो हामबायसै रैरुबसो दा ओमफ्राय देरहासात ब्रह्म आंबो हरसै आदा दे हरदो दे मोजां किंदम दादा आं हरबाय आदा अके मोजां किंदम ओमफ्राय सनित नार्जारि बियो नोंनि मा जायो आदा आंनि जेबो जाया फार्स्ट एन्ड फरमस्ट बियो आंनि जेबो जाया आं आंनि फंबाय साननानै लादों बर' हारिनि गेजेरनिनो बे फंबायखाय खिन्थु असे जेबो जाया आं मोगथाङावबो लोगो मोनफेराखै ओमफ्राय किंदम दादा अके बियो नोंनि अके एम बिबो डाइरेक्ट कल एन्डसो जायो एम बि बर' डाइरेक्ट कल एन्डसो जायो
ट्राइ खालामफिन जाबायबो जानो हागौ हयथ'बा जायाखैबो जानो हागौ अब्लाबो दाहाय दसे थानानै कल खालामफिन दे एमबि बर' ओमफ्राय काचारि बयस 2022 लाभ फ्रम जरहाट अके लाभ फ्रम चिरां ब्र' लाभ फ्रम चिरां काचारि बयस अके मजेस बसुमतारी आदायाबो हरखाबाय दानि बावैसो आदा आंबो हरखांबाय दानि बावैसो अजे दे हामबायसै दे मजेस बसुमतारी हरसिं सरगियारि आंबो थुबाय दं आदा रिंआनो जायाखै रिं जागोन दे थुबाय था रिं जागोन जुइस दैमारि ब्लग्स आंबो हरबाय ब्र थेंक इउ हरनायनि थाखाय माइनाव मुसाहारि आदा कल नाङाखै कल नाङिया ट्राइ खालामफिन दे दसे थानानैहाय बिदिनो दोमो दोमो ट्राइ खालाम रिं जाहोथार आरो सोरां ब्रह्म मा जाखो आदा रिं जायाखै माथो दे रिं जागोन सार्भार प्रब्लेमथ' सार्भार प्रब्लेम जानो हागौ आरो ओमफ्राय सुरन्जय नार्जारि माथो फन नाङाखै आदा दे फना नांगोन ट्राइ खालामबाय था मा ओंख्रि जाखो आदा नाइनावनो हरखांबाय अके दे मोजां दे हरनायनि थाखाय सोरां दैमारि बा अजय बसुमतारी बहानि नबजित फंबाया बियो गलाघाटनि रैसुमै बसुमतारी दा हरबानो जासिगोन आदा औ दा हरबानो जासिगोन ओमफ्राय अनजलि इस्लारि आंबो हरबाय आदा अके अनजलि इस्लारि हामबायसै सोरां ब्रह्म कल इन जायो आदा माथो दे हामबायसै दे कल इन जायो माथो कल एन्डआ जायोब्ला माबाफिन कल हरफिन हो कल हरफिन जायखिया जादे नोंथांमोना हरबाय थादो बिदिनो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे गोसारनाय बायदि दानो शेयार खालामना हो ओमफ्राय आङो दोनथ'नो सानबाय न'आव थांफिननो सानबाय ओमफ्राय दा न'आव थांब्लाथ' नेटवर्कआ जाया आङो दोननांसिगोन र' दे आं मोनसे मेसेज खालामदों र' मा ओंख्रि जायामोन आदा नाइनावनो हरखांबाय सोरां दैमारि ओंख्रिखौबो सोंदों ना ओंखाम जाथ'वाखै हो सोरां दैमारि माने ओंख्रिया जोंना माबासो दाउ ब्रयलार ओमफ्राय जिंखा अजय बसुमतारी बहानि नबजित फंबाय आंखौ बुंबाय दा हरबानो जासिगोन आदा औ जासिगोन अनजलिका इस्लारि आंबो हरबाय सोरां ब्रह्म कल इन जायो आदा माथो कल इन जानायफ्रा ट्राइ खालामबाय था अभिजित दैमारि हरबाय आंबो आदा अके थेंक इउ अभिजित दैमारि एनस ब्लग्स आं खालामबाय आदा अके जोबोद मोजां एनस ब्लग्स ओमफ्राय बिफुल बसुमतारी हेल' आदा ओंखाम जाखांबाय आं आदा अके दे ओंखाम जाखांबाय ना दे मा ओंख्रिमोनलाय बिफुला खोन्थाबायमोन आं दहाय बावबाय आं अजय बसुमतारी खालामगोन आदा औ दे खालाम सोरां ब्रह्म जायालै माथो आदा कल इन जायो कल इन जायोब्ला ट्राइ खालामफिन दे ट्राइ खालामफिन बिदिनो लोगो खालामबाय थानाङा ओरैनो दसे थानानै ट्राइ खालाम अनन्त दैमारि आदा आं फुङावनो हरबाय अनन्त दैमारि फुङाव हरनाया माने हिसाब जानाय नङा ओंखायनो दा खालामफिन दे अशक नार्जिनारि आंबो हरबायमोन आदा अके जोबोद मोजां हामबायसै एनस ब्लग्स आं भिडिअखौ शेयार खालामबाय आदा अके जोबोद मोजां हामबायसै थेंक इउ जोबोद हामबायसै भिडिअखौ शेयार खालामनायनि थाखाय एनस ब्लग्स रैसुमै बसुमतारी दे दोनथ'दो होनबालाय आदा औ दोनथ'नो सानबायमोन आं लोगोफोर ओमफ्राय बिदिनो माबाफोर जुदि इम्परटेन्ट खोथाफोर माबाफोर सोंनो दंबावोब्ला दे आं दसे थाबावनि ओमफ्राय आङो रिप्लाइ होनो नाजानि रिसिभ जायासै आंना माथो उत्तम बसुमतारी रिसिभ जायासै आंना माथो फंबाय दागारि उत्तम बसुमतारी रिसिभथ' जानाय नंखाया माने कला रिं जानानै हारसिं दाननांगौ स' माने माबादो माने ट्राइ खालामबाव सोमदोन बसुमतारी मा खालामदों सार आङो लाइभआवनो दङ नै लामायावहाय ओरैनो थाथ'नानै माने नेटवर्क नाङिखाय आं नैबे जायगायाव थाफैनांदों आरो लामायावहाय ओमफ्राय सुरन्जय नार्जारि आदाया बहानि जाखो मा खालामो सुरन्जय नार्जारि आदाया बहानि जाखो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनिनि मनजित बसुमतारी आदा मोसानायखौ नुगोन दा खयथा माबायावहाय मबाइलावबो नुगोन पिके बयस आदा आं सनितपुरनिफ्राय हरबाय अके जोबोद मोजां पिके बयस एम ब्लग्स बर' इंलिश फाइनालि द फन हाज रेंक फ्रम आई एम हैप्पी आई कॉल्ड with two phone numbers guys if phone is not ringing just keep on trying I also got after trying many times
एमबि ब्लग्सआ बुंदों एमबि ब्लग्स बर' इंलिशआ माने ट्राइ खालामबाय थानानै बे बिथाङाबो जायाखैमोन दा ट्राइ खालामबाय थानानै बिथांनि जाबायनो स' बिनिखायनो नोंथांमोनाबो ट्राइ खालामबाय था होमब्लानो जागोन आरो माथो कल हरबाबो दावटल' होनो आदा औ दे ट्राइ खालामबाय था ट्राइ खालामबाय था ट्राइ खालामबाय था दोमैलु मोसाहारि माथो कल हरबाबो द्रदल' होनो हो आदानो ट्राइ खालामबाय था दे दैमालु दे ट्राइ खालामजागोन सोरां दैमारि दे आदा अब्ला आं उन्दुनोसै गुड नाइट आदा औ दे गुड नाइट सोरां दैमारि दैमालु मोसाहारि माथो कल हरबाबो द्रदल' होनो औ दे नों दैमालु मोसाहारि ट्राइ खालामबाय था दे रिंसार ब्लग हरबाय आंबो ब्र अके दे जोबोद मोजां रैसुमै बसुमतारी फैगौ सप्तायावबो बिदिनो लाइभ फैदे आदा अके आं नाजागोन दे रैसुमै बसुमतारी आं नाजागोन लाइभ फैनो थाखाय सिखोना बसुमतारी होखांबाय आं आदा भटखौ अके जोबोद मोजां बिपुल बसुमतारी आंबो इउटिउब चेनेल दं आदा चेनेल नामा बिपुल बि ब्लग आदा अके बिपुल बसुमतारी होननायनि बिपुल बि ब्लग्स होननाय चेनेल दङनो नोंथांमोना थांनानै चेक खालामदो सापर्ट खालामदो बिपुल बि ब्लग्स चेक खालामहै रिमल बसुमतारी जाबाय आदा दे जाबायला मोजांसै ओमफ्राय बिभीषण ब्रह्म आदा आंबो हरबाय अके दे जोबोद मोजां एनस ब्लग्स आं आरो हरबाय आं अके दे जोबोद मोजां एनस ब्लग्स सबिता बर' आंबो हरबाय आदा अके दे थेंक इउ हरनायनि थाखाय जितु बर' कल खालामब्लाबो द्रुदल' होनो सान दा कल खालामदोंमोन दानिसो आदा अके ट्राइ खालामफिन दे जितु बर' जायाखैब्ला ट्राइ खालामफिन बयबो बिएनसि बिनासित बसुमतारी आं कल अके दे कल खालामदो आंबो 2 भट होबाय आदा लाभ फ्रम धेमाजि अके थेंक इउ भट होनायनि थाखाय मोननै भट होदोंनो बिथाङा परेश सरगियारि कमलेश्वर बर' प्लिज रिपिट टाइम एन्ड फन नाम्बार बेखौहाय आं एसे उसुबिदा जागोन हा प्लिज कमलेश्वर बर' आइ ट्राइ प्लिज चेक इन माइ पोस्ट आइ हेभ पोस्टेड प्रेम बसुमतारी आंबो हरबाय आदा औ दे मोजां बड'फेक्ट सोरबो डाउनमोन अके औ सोरबो डाउनमोन बड'फेक्टआ खोन्थादों ओमफ्राय सर्टेड भिडिअ 30 हरखांबाय आंबो आदा अके दे हामबायसै पिके बयस आदाया मा गामिनि आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय गामिनि दे पिके बयस सनि नार्जारि आदाया गारि सिङाव दं नामा औ गारि सिङावनो दङ आङो ओमफ्राय आङो थांफिननो सानबाय दा आङो 1.5 आवर ग्रोब खालामनानै थांनोसै नामा सानदों 1.5 घन्टा खालामनानै आइकिउआ बुंदों आंबो होबाय आदा औ दे जोबोद मोजां बेन्जामिन नार्जारि हरबायमोन आदा आंबो अके दे मोजां फुंबिलि मोसाहारि डाइरेक्ट दानजायो नामा आदा औ डाइरेक्ट दानजागोन रिं जाखांनानै मस्ट प्रबेबलि आंबो हरथ'वाखै नालाय दिलीप बसुमतारी आंबो हरबाय ब्र मिस कल जाबानो जायो दा ब्र आइ एम फ्रम सामथाइबारि औ मिस कल जाब्लानो जागोन दिलीप बसुमतारी सामथाइबारिनिफ्रायनो दे जोबोद मोजां फुकनवारि आंबो हरबाय ब्र अके मोजां दे हरनायनि थाखाय हामबायसै फुकनवारि बिपुल बसुमतारी गुड नाइट आदा आं उन्दुनोसै आदा अके दे बिपुल गुड नाइट आसाम बस 999 आदा ट्रायल खालामबाय थानायाव साक्सेसफुल जाबाय कल रिं खालामनाय जै बर' हारिनि गुड नाइट आदा अके गुड नाइट आसाम बस दे ट्राइ खालामबाय था बयबो जागोन माने सार्भार प्रब्लेमथ' सार्भारा एसे लड हायाबो जानो हागौ रिं जायाखै माथो फुंबिलि मुसाहारिया बुंदों रिं जागोन अननानै ट्राइ खालामफिन बाय सर्टेड भिडिअ 30 आदा जै बर' हारिनि जै आदा औ जै बर' हारिनि LR7 बड' 1 नाइस आदा 100% yes नाइस दे थेंक इउ आरएम हाय आदा अके थेंक इउ रैसुमै हरबाय रैसुमै बसुमतारी आदा आंदो हरबाय आदा अके दे हामबायसै रैसुमै हरनायनि थाखाय बड'फेक्ट थेंक इउ सो माच you are the first guy who have ever sent me a super chat or super sticker बड'फेक्टआ फार्स्ट टाइम आङोहाय माबा 20 थाखा माबा हरदों नै स' साउट आउट टु बड'फेक्ट 20 थाखा माबा हरदों आरो सुपार चाट हरदों नै बिथाङा थेंक इउ स' माच एन्ड आइ डेफिनेटलि एप्रिसिएट योर लाभ एन्ड सापर्ट नोंथांनि इदि अननाय हेफाजाब होनायखौ आङो जोबोद माने हामबाय होबाय गोसो गोरबोनिफ्राय दे बड'फेक्ट आइ डु नट नो एक्जेक्टलि हु इउ आर बाट स्टिल आइ नो व्हाट इउ आर एन्ड व्हाट काइन्ड अफ पर्सन इउ आर नों माबायदि मानसि आंखौ बुजिखाबाय माने नोंनि गोसोखौ नों माने गोसो गुवारनि मानसि बड'फेक्टआ खौ नाय सापर्ट खालाम बेहा इउटिउब चेनेल दं नामा बड'फेक्ट ओमफ्राय अरायथा ब्रह्म आंबो हरबाय आदा औ दे जोबोद मोजां देरहासार ब्रह्म आंबो हरबाय अके दे हामबायसै
सबिता बर' आङो मोनथाम नाम्बारजों हरबाय आदा अके दे हामबायसै सबिता बर' आकाश ब्रह्म माथो फनानो थाङाखै आदा ट्राइ खालामफिन दे ट्राइ खालामबाय था दे जागोन सोरां ब्रह्म जायालै आदा कल एन्डसो जायो दे ट्राइ खालाम दे सोरनि जायाखै ट्राइ खालामबाय था खालामबाय आदा 11था नाम्बारजों आंथ' वाव भेलि बायलि नार्जारिया 11था मबाइलजों खालामबायनो जोबोद मोजां थेंक इउ आं कल हरबाय आदा कार्बि आंलं लांहिन अके बिनासित बसुमतारिया कार्बि आंलंनिफ्राय हरबायनो जोबोद मोजां बिभीषण ब्रह्म नबजित लंलिभ येस नबजित लंलिभ आरएम आंबो हरबाय आदा दे आरएम हामबायसै जोबोद मोजां एस एस इडिट चेनेल आदा जोंना 12था मबाइल रिं जाबाय वाव दे एस एस इडिट चेनेल जोबोद मोजां जुनबिर भाई ओइ ब्र गुड नाइट बाय जुनबिर भाई अके गुड नाइट ब्र ओमफ्राय सोरां ब्रह्म बालसो दाबोनो जाया कल एन्डल' जायो आदा माथो अके दे जागोन ट्राइ खालामबाव दे ट्राइ खालामबाव बिदिनो दोमो थाथ' खालाम माने लोगो खालामबाय थानाङा माने समाथ' दंखायो नालाय गाबोन फुंसिम अरजाया ट्राइ खालामबाय था दा फार्स्ट टाइमखाय बयबो हरसावनायखाय एसे बिदिनो प्रब्लेम जानो हागौ मानब मुसाहारि ओइ आदा माथो रिङाखै आं हरदोंमोन दे मानब मुसाहारि ट्राइ खालाम दे ट्राइ खालामबाव रैरुपसो दा आदा आं 25 जन मबाइलजों कल खालामबाय नोंनि कम्पानिनिफ्राय माने नोंनि कम्पानिनि लोगोफोरनिफ्राय खालामदों जानो हागौ जिखुनु जोबोद मोजां बाथ्रा 25 जन खालामदोंनो नैबे रैरुपसो दाया 25 जन मबाइलजों खालामदोंनो बा जोबोद मोजांलै जोबोद मोजां बिदिसो जानांगौ दे फारदुम बर' आदा नोंनि भाषाखौ आसामिस बायदि एसे खोनादों आसामिस बायदि नामा दे माबायदि खोनायो आंथ' बुंनो रोंले जायखिया आङो एसे माने बोर्डोन टाइप रायलायो आरो बिस्टि गसाइ आं हरनो रोङाखै आदा माबायदि खामनो बेबार हरनो सानदोंमोन नाथाय आं रोङाखै आदा मोनसे नाम्बार दङ नाम्बाराव कल खालामनांगौ माने मिस कलल' खालामनांगौ हो जेबो गिदिर माबा खामानि गैया नाम्बारखौहाय नों जुदि आंनि पस्टखौ नायहैयोब्ला फेसबुकआव बेयाव मोनगोन नाम्बारखौहाय आं दा आंनि ओरै साइडआव स्क्रिनाव थाफैयाखिसै ओंखायनो आं बुंनो हायासै नाइस सार लाइभ फैनायनि थाखाय अके दे थेंक इउ आं हरनो रोङासै आदा अके लांखार बसुमतारी नाइस सार लाइभ फैनायनि थाखाय दे हामबायसै थेंक इउ फ्रम माइ साइड बिस्टि हाय होदों हेल' यासनित नार्जारी गुड नाइट आदा स्विट ड्रिम्स अके थेंक इउ एन्ड स्विट ड्रिम्स टु इउ टु गुड नाइट उत्तम ब्रह्म हरखाबाय आं आदा जे जोबोद मोजां हामबायसै सोरां ब्रह्म आंनाव दाबोनो मोनसेयानो जाया मालायफ्रा मोनब्रै एबा बुरजा हरनो हाखो अके ट्राइ खालाम दे जागोन दे ट्राइ खालामबाव जेबो नङा एसे खस्थ'ला अरजाया आरो ना सोरनि कानेक्ट जायाखै एसे खस्थ'ला कला रिंआनो हारसिङै दानखायो कला रिंआनो हारसिङै दानखायो नै रैरुपसो दाया खिन्थादों बिबि गेमिं आदा दासो थांदों कला अके जोबोद मोजां दे साक्सेसफुल जाबाय बिबि गेमिं जना आइ एम टु कल अके जना बसुमतारी दे कल खालामदो ओमफ्राय SMS जों जाया ना जायो या आदा बे SMS नि अपसनखौथ' आं मोनथ'वाखै मोननाय जायाखै PK भइस आंबो मोनथाम सिमजों खालामबाय आदा जे जोबोद मोजां एनस ब्लग आदा 7 फन हरबाय आंनि लोगोनि फन अके दे जोबोद मोजां माया K7M हाय हेल' रैरुपसो दा नेट प्रब्लेम जादों खोमा औ बिदिनो जानो हागौ रैरुपसो दा बिबि गेमिं रिं बाय फुख्रि बुजियाखिसै बिबि गेमिंनिखौ माया K7M नेटवर्कआनो एसे नांनान होयो कल खालामनाय समाव अके नेटवर्क प्रब्लेम जागोन स' राइट नाव दासिमावहाय 122 जन नायगासिनो दङ नै ओमफ्राय 299 लाइक्स फैबाय ओमफ्राय आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर माने कल खालामबाय थादो आरो कल खालामनो थिनलायदो सोरबा दासिमबो कल खालामाखैब्ला आरो सोरबा बिजियाव दंबो जानो हागौ स' बेनिखायनो ट्राइ खालामबाय थादो
जायाखैब्ला ओमफ्राय जायफ्रा कल खालामनानै भट होबाय जोबोद बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर जाबाय आङो बर' हारिनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो नोंथांमोनाबो बयबो बर' हारिखौ अनग्रा बर' हारिनि जौगानायखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन बयबो नोंथांमोनखौ आङो साबायखर बावबाय आरो उनावहाय बिदिनो आंनि भिडिअफ्रावहाय आरो सापर्ट खालामलांगोन होननानै आं नोंथांमोनखौ सानबाय नोंथांमोननिफ्राय आसा थाबाय सापर्ट खालामलांबाय था जाहाथे आंबो थुलुंगानायखौ मोनो आरो बिदिनो बर' हारिनि थाखाय बेबायदिनो हेफाजाब होनाय बा बिदिनो बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां भिडिअफोर लाबोनायनि गेजेरजों एसे एनैब्लाबो हारिनि थाखाय हेफाजाब होनो हानाय बायदि बेखौनो आं आसा मिजिंथिबाय बयनिसिमबो गुड नाइटसै पिके आदा आंबो मोनथाम नाम्बारजों कल खालामबाय दाहाय दे हामबायसै नेटवर्क ओमफ्राय पिके बयस अके ब्र गुड नाइट दे गुड नाइटसै बयनिसिमबो लाइभ भिडिअखौ नायफिननो थाखाय जोबोद जोबोद हामबायसै आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे गोसारनानै आरो गुबुनफ्राबो थुलुंगानाय मोननानै आरो माने गोसोखांफिननानै भटखौ होनाय बायदि जनि नार्जारि आइ एम लेट टुडे अके नो प्रब्लेम जनि नार्जारि नो प्रब्लेम एनिवे आई नो यू हैव voted already सोरां ब्रह्म गाबोन देरहानायखौ खिन्था हरफिन आदा अके डेफिनेटलि आं खोथा हरफिनगोन आरो बयबो मिथिखागोन रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन अब्लानो बयबो मिथिखागोन ओमफ्राय आंबो खोन्थानो नाजागोन दे बर' अफिसियेल ट्राइ दहायनो होदों आं आदा भेरि नाइस दे मोजांसै मोजाङानो जाबाय रैसुमै बसुमतारी आंनि हौवानि लोगोफोराबो हरजोब्बायनो आदा अके जोबोर मोजां रैसुमै बसुमतारी दे जोबोर मोजां जनि नार्जारि गुड नाइट सार अके गुड नाइट जनि अल द बेस्ट माया K7M 9 जानाय लोगो लोगो कल खालामदोंमोन आं बाट नेटआनो एसेसो जादों अके नेटनि प्रब्लेम खामोन स' लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय वान्स एगेन बड'फेक्टखौहाय वान्स एगेन थेंक इउ जासिबाय आरो बड'फेक्टखौ नोंथांमोनाबो सापर्ट चेक खालामनानै बिनि इउटुब चेनेल दं बायदि आङो मोनदों चेक खालामनानै नाय थेंक इउसै एन्ड जोबनायाव आङो वान्स एगेन जै बर' हारिनि आरो उनाव लोगो मोनबावगोन लोगोफोर जेरै सापर्ट खालामबोदों सापर्ट खालामगासिनो दं आरो बिदिनो सापर्ट खालामलांबावगोन होननानै मिजिंथिनानै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय दे वान्स एगेन गुड नाइट आरो जै बर' हारिनि दे थेंक इउ एभ्रिवान फर कामिं टु दिस लाइभ भिडिअ बे लाइभआव फैनायनि थाखाय बयखौबो हामबायसै